प्लेटफॉर्म में पहले 30 दिन आप जीरो ब्रोकरेज Okay, good evening everyone. So, दहायो part 2 जोंहा जाना थांखांबाय सरि part 1 जाना थांखांबाय जों दहाय गोबां माखासे बाथ्रा बुजिनो मोनबाय जे ट्रेडिंनि सोमोन्दै. So, first of all, hello everyone, welcome back to my channel, and my name is Prakash Nazari. Means this is Prakash Nazari, and in today's class we are going to learn one of the most important topic in the financial world. This will be part 2. जों दहाय मोनथिबाय what is stock exchange, what is share market, and where do people buy share, where do companies list their stocks, and who decides share prices, and what are NSE and BSE actually. Because जों दहाय सोलोंनानै मोनथिनो मोनबाय. So नोंनि लोगोनो नोंनि न'खरनि सोद्रोमाफोरनो बेखौ मोनथिनो थाखाय फोरमायहरबानो जाबाय. Everyone can do this. गासैबो सोलोंनो हायो. सोरबा साख्रि मावनायानो होन, सोरबा टिचार खामानि मावनायानो, सोरबा पुलिस आर्मि मावनायानो होन, बिथांमोनाबो बेखौ मावनो हायो आरो बेखौ सोलोङोब्ला गोबां मोजां लाइफआव इम्पोर्टेन्ट पार्ट्स फैयो. फिउचाराव बेबायदिनो बिजनेस ट्रेडिंफ्रा सोलिलांजोबगोन. ओरैनोथ' गोबां समनिफ्रायनो सोलिबोगासिनो दङ. बिनि सोमोन्दै पार्ट 1 आव आं मोजाङै एक्सप्लेन खालामना होबाय. बे मोनसे बिजाब आं क्रिएट खालामनाय, आंनि मुङाव बानायनाय बेखौ. स' प्रकाश ट्रेड भिजन होननानै. थ' बेवहाय आं गोबां माखासे मेटार्स बाथ्राफोरखौ आं नोंथांमोननो फोरमायनो थाखाय, जाय बेसिकनिफ्राय सोलोंनो लुबैनाय बिथांमोननो थाखाय आङो बेखौ क्रिएट बानायदों. एक्चुअलि in previous session we learned about the share market and NSE, BSE, SEBI, बिथांमोना माबोरै लिंक दङ, and stock exchange मा, okay, आरो बियो माजों सिमिलारिटि दङ बेखौबो आं फोरमायबाय नोंथांमोननि सिगाङावहाय, जे बाय एन्ड सेल माबोरै जायो, बोरैहाय सोलियो. स' बाय एन्ड सेलनि केन्डेलस्टिक्स बेफोरखौ मोननो थांगासिनो नोंथांमोना. फार्स्ट अफ अल जों दहाय थानाय चेप्टारनिफ्राय जोङो सोलोंबावनि 1 निफ्राय जोङो 6 चेप्टारसिम जोङो सोलोंबाय दहायनि फार्स्ट पार्ट 1 आवहाय. एबार पार्ट 2 आव जों थांफिनगोन, बेयाव आद्रा थादों. स' मार्केट पार्टिसिपेन्ट्सनि सोमोन्दै जों सोलोंनि, हु मुभ्स टु मार्केट्स रियेलि. थ' आं दहाय फोरमायदोंमोन माखासे. स' रिटेल ट्रेडार, इउ एन्ड मी, डमेस्टिक DIIs एन्ड फरेन institutional investors, FII, and mutual funds, hedge funds, market makers. बिथांमोनहा गोबाङै गाव गावनि कम्पानिनि दारै गोबां गिदिर गिदिर इनभेस्टमेन्ट खालामो आरो बिनि दारैनो मार्केटआ रान जायो. Okay? So why it is matter? Because FII आरो DII आ गोबां गिदिर बिग क्वान्टिटिजों ट्रेड खालामो हिसाबै आं बुंबाय जे बिनिखायनो जोङो मा होनदों FII आरो DII नि मा होनदों डाटा बेफोरखौ दैलि जों चेकआप खालामनांगौ जुदि नोंथांमोनहा इंट्राडे एबा स्केल्पिं एबा स्विंग ट्रेड बायदिसिना खालामो. ओके, नेक्स्ट जोङो थांगोन एबार 8 चेप्टाराव. स' बेनो जाबाय ट्रेडिं बिएस इनभेस्टिं. आं पार्ट 1 आवहाय खोन्थाखादों ट्रेडिं बिएस इनभेस्टिंनि सोमोन्दै. ओके, जे एसे खोन्थादोंमोन दहाय, सरि दहायनाया जादोंमोन जोङो सेभिं एन्ड इनभेस्टिं. नोंथाङा फैसाखौ जुदि नोंनाव दङ बाट बियो बेंकआव थायोबा गोबां खमैनो
आर्निं जालांबाय थायो गोबां जोंहा नुकसान जायो नाथाय बै नोंनि एकाउन्टाव थानाय फैसाजों बेंकआ गोबां थाखा फैसा ट्रेड खालामनानै इनभेस्ट खालामनानै खामायबाय थायो बाट नोंनो 3 to 4% नोंथाङा इनकाम हिसाबै मोननो हागौ नाथाय बेखौ नोंथांमोना एफडि खालामबा 6.59 बिदि मोननो हागौ खिन्थु इनभेस्ट मोजां जायगायाव खालामोब्ला नोंथांमोना रां गिदिर गिदिरै रिटार्न मोननो हागौ आरो खिन्थु बेखौ मोजां फाइनान्सियेल एक्सपार्टखौ नोजोर होनानै जाय रोंगौ बिनि सायावहाय बेखौ नोजोर होनानै नोंथांमोनहा इनभेस्ट खालामनो हागोन आरो स' ट्रेडिं बेस्ड इनभेस्टिंआव जों थांनोसै स्केल्पिं इंट्राडे स्विंग पोजिशन एंड लंग टार्म्स टाइम फ्रेम्स डिसाइड आइडेंटिटी स' नोंथांमोना जुदि स्केल्पिं खालामोब्ला जेरै आं स्केल्पिं खालामो अके ओमफ्राय इंट्राडे स' बे हिसाबै नायनोब्ला गोबां माखासे टेक्निकेलि सोलोंनो गोनां जायो बेवहाय नोंथांमोनहा इन्डिकेटर बिराद मोजाङै सोलोंनो गोनां जायो स' बेवहाय टाइम फ्रेम डिसाइड आइडेंटिटी मीन्स बेयो ट्रेडिं खालामनायनि बेयो मोनसे रुल्स एंड रेगुलेशननि मोनसे पार्ट आरो बेयो अके मोनसे बुंनो थाङोब्ला स्केल्पिं बेयो सेकेन्ड टु मिनिटआव जायो रुल्स हिसाबैबा बेखौनो स्केल्पिं होनना बुङो जेनेबा हमना ला नोङो जोङो 1 to 15 मिनिट्स होल्ड खालामनायखौबो जोङो बुंनो हागोन बेखौ स्केल्पिं होननानै अके दानियाबा इंट्राडे हिसाबै नायोबा दिनैनो बायनानै दिनैनो क्लोज खालामनाय बेयो फिउचार एन्ड अप्शनाव गोबां जायो अके आरो खायसे मानसिफ्रा स्टकआवबो ट्रेड खालामो अप्शनाव गोबां जायो बे इंट्राडेआ अके स्विंग खालामोब्ला साननै गाहाम सानथाम गाहाम थानो गोनां जायो रुल्स हिसाबै बेबायदि आरो माने बेखौनो स्विंग ट्रेडिं होननानै जोङो बुंनो हागोन आरो अके दा इनभेस्टिं होनो बुङोब्ला years to decade means you can hold to up to 1 decade माने 10 बोसोरसो लागै नोङो बेखौ होल्ड खालामनानै लानो हागोन आरो अके 10 बोसोरसो हालागै अके स' बुजिबाय दा जोङो ट्रेडिं बिएस इनभेस्टिंनि सोमोन्दै जे स्केल्पिं खालामनायखौ ट्रेडिं होनो इंट्राडे खालामनायखौबो ट्रेडिं होनो स्विंगखौबो ट्रेडिंआनो होनजाबाय किन्तु इनभेस्टिंआव थांनाय बायदि जायो किन्तु ट्रेडिंआनो होनजाबाय पजिशनेल जाय 3 weeks to 6 months बे इनभेस्टमेन्टआव थाङो आरो इनभेस्टिं खालामनाय होनना बुंबा इनभेस्टमेन्ट खालामनाय होनना बुङोब्ला बे years to decade 1 yearनि थाखाय नों गोबां मोजाङै एनालाइज खालामबा you will hold that all equity up to 1 decade बेबायदि आरो माने so which is right for you माने बबे नोंनि थाखाय मोजां it's up on you बास जोंथ' बेखौथ' डिसाइड खालामा ना बबे मोजांसिन बबे गाज्रिसिन जोंथ' जास्ट इन्ट्रडिउससो खालामदों जों सोलोंनोसो नागिरदों ट्रेडिंआ मा बिनि उनावसो नों फ्रिलि बेखौ मा खालामनो हागोन डिसाइड खालामनो हागोन जों दा मा जादों क्लास थाखोसेनिफ्राय जोङो क्लास 10 क्लास 12 बेबायदिसो फरायनायनि बियो आफ्टार 12 आङो साइन्स लागोन ना बिए लागोन ना कमार्स लागोन बे नोंनि सायावहाय थागोन अके आरो बिनि उनावहाय नोङो डक्टरेट फरायो ना मा फरायो बे नों बिनि उनाव थाहैगोन जों जास्ट बेखौ दरजाखौल' खुलिदों डेट मिन्स जों ABCD बेखौ जोङो बानाम दाननो रोंनाय एनालाइज खालामनो रोंनाय फरायनो रोंनाय बेखौ जों दा सोलोंगासिनो दं डेट मिन्स मा जों चार्टखौ फरायनो रोंनाय बे मा एक्चुअलि जों बेखौसो सोलोंगासिनो दं बेखौनो बेसिक होनना बुंदों आङो अके बेखायनो बे बेसिक लेभेलनि आरो बियो माने अके जाय माने जेबोखौनो मोनथिखायामोन दा मोनथिहांदों आरो बियो बिथांमोननि थाखायसो जों दा बै बे लेभेलसिम सहैयाखैनो स' बिनिखायनो जोङो which is right for you we can decide right now you will decide after that all learn नों बबेखौ खालामनो स्केल्पिं खालामनायाव थागोन ना इंट्राडेआव थानो ना नोङो स्विंगआव थानो ना पजिशनेल ट्रेडिंआव थानो ना इनभेस्टिंआव थानो बे नोंनि सायावसो थागोन जे नोङो आङो स्केल्पिंआव खालामनो ना खै मिनिटआव खालामनो स' बे आरो माने बे नोंनि सायावसो थागोन बियो अके थ' टेकवे हिसाबै जों नोजोर होना नायोब्ला ट्रेडार प्रफिट फ्रम भलेटिलिटी इनभेस्टर फ्रम ग्रोथ अके नोंखागौ बेथ' सैथो बाथ्रा भलेटिलिटी जेराव दं बेयाव स्केल्पिं आरो ट्रेडारा फैसा खामायो आरो इनभेस्टरा जेराव फान्डामेन्टेलि हिसाबै बेखौ जोङो फैसाखौ खामायो अके बेयो उननि बाथ्रा जास्ट जोङो बेसिकखौल' जोंनि मेलेमखौल' खेवनानै जोङो ट्रेडिंआ मा बेखौ जों बुजिग्रोदों आरो higher frequency, higher stress, and higher cost. Pick one style, master it, then diversify. Yes, obviously, if you have a master knowledge, then you can also scalping and intraday and swing trading. After that, if you have earned lots of money, then you can invest on some companies.
some companies listed under NSBSE. So जों मोनथिनो मोनखादों NSBSE सेबिनि सोमोन्दै सिगाङाव पार्ट 1 आवहाय दा बे पार्ट 2 सो नालाय सो दा दिनै जों मोनथिबाय ट्रेडिं बेस्ड इनभेस्टिंनि सोमोन्दै सो राइट नाउ वी विल गो टु डिमान्ड एकाउन्ट नाउ नोंनि टाइम जाबाय नों बोरैहाय एकाउन्टखौ खुलियो बे बुस्थुआ मा रियेलि दा बेखौ जों बुजिनो थांगासिनो दङ डिमान्ड एकाउन्ट दा बेखौहाय मा जायो जे नोंथांमोना मोनसे एकाउन्ट खुलिनोब्ला बे एकाउन्टखौ बबेयाव खुलिनो हागोन बे मोनसे मा होनदों कुइसन फैयो नङा होमबा दा डिमान्ड एकाउन्ट जेरै नोंनाव स्टेट बेंकनि एकाउन्ट दङ जेरै नोंनियावहाय बेंकफोरनि एकाउन्ट दं बेफोर बेंक एकाउन्टआनो मोनसे नोंनि फैसाखौ डिप'जिट लाखियो थिग बेबायदिनो डिजिटेलि हिसाबै आरो ट्रेडिं हिसाबै जा ट्रेडिं डिमान्ड एकाउन्ट थायो हा इनभेस्टमेन्ट डिमान्ड एकाउन्ट थायो जोंहा दा बे डिमान्ड एकाउन्टखौ जों बोरैहाय खुलिनो हायो बेखौ जों ब्रकारनि एकाउन्टआव खुलिनो हायो स' आं दहायनो पार्ट 1 आव खोन्थाखादों BSE NSE सेबिनि सोमोन्दै बेयाव जोङो इनभेस्टमेन्ट आरो एकाउन्ट नोंनि एकाउन्टनिफ्राय मा होनो ब्रकारसिम बोरै थाङो मायो स' दायो जोंहा एकाउन्ट अपेनिंसो जाहैबाय दा 3 एकाउन्ट सेटआप एभरि इन्डियान ट्रेडार निड 3 लिंक एकाउन्ट बेंक बे जाबाय फर फान्ड्स नोंनि जा रां दङ मा होनदों जाय पेपारलेस बा कारेन्सिलेस जाय डिजिटेलि बेखौ जोङो बाहायो जेरै UPI बायदिसिना ट्रेन्जेक्सन खालामनाय जाय बेंकनि एकाउन्ट बेखौ होनना बुङो ट्रेडिं बेखौ होनो डिमान्ड एकाउन्ट अके बेखौनो होनो जोङो ट्रेडिं एकाउन्ट ट्रेड टु प्लेस अर्डार डिमान्ड एकाउन्ट बेनो स' बे एकाउन्टखौ जोंनो नांगौ आरो बेखौ जोङो मोनो ब्रकार एकाउन्टआव ब्रकारावहाय जोङो खुलिनानै लानो हायो आरो you can apply to open the demand account through broker दा ब्रकारा बबे मोनसेया मोजां बे नोंनि सायाव सोनारो खिन्थु I will refer it later not right now okay so how and order execute दा बेयावहाय डिमान्ड एकाउन्टखौथ' जों बुजिबाय बेखौ जों ब्रकार हिसाबै अके जों डिमान्ड एकाउन्टखौ बुजिनाय लोगो जों ब्रकार हिसाबै थांनि र' जों ब्रकाराव थांनि जों बबेयाव खुलिनो डिमान्ड एकाउन्टखौ नङा होमबा दा बिनिबोथ' माखासे कुइसन थायोना अके स' नायदो इण्डियान ब्रकार हिसाबै जोंनाव बेबायदि दङ इण्डियान ब्रकार हिसाबै जोंनाव डन दङ जेर'दा दङ एन्जेल वान दङ ग्र' दङ आपस्टक्स दङ ICICI डाइरेक्ट एकाउन्ट दङ अके साप'ज हमना ला नोङो जुदि एकाउन्ट खुलिनो लुबैदों डनाव स' डनखौ क्लिक खालामबाय अके दा नों बेवहायनो अपेन खुलिना लादो नैलाय डन एप्सआ दा नों बेयाव अपसनफोर ट्रेड खालामनो मानो बिनि जेरै मा बिदों जेरै बेयाव मबाइल नाम्बार होदो मादो लगिन खालामदो अपेन खालामदो बेखौ नोंथाङा गोसोब्ला साप'ज हमना ला नों जेर'दायाव अब्ला जेर'दायाव थांदो जेर'दायाव एकाउन्टखौ अपेन खालामदो नों बोरैहाय मा होनदों खुलिनो गोसो मबाइल नाम्बार जेरै मा बेखौ नों बेयाव नायदो अब्लानो बेखौ रोंलांगोन साप'ज हमना ला नों ग्र' एप्सआव खुलिनो लुबैदों स' ग्र' एप्सआव थांदो जेरै बेयाव इमेलजोंनो खुलिनो हायो जिमेलजोंनो खुलिनो हायो अके स' नोंथाङा बेखौ गोसोबायदि खालामनानै लानो हागोन स' जोंनाव गोबां दङ ब्रकार इण्डियानाव बेनो जाबाय डन जेर'दा एन्जेल वान ग्र' आपस्टक्स ICICI डाइरेक्ट एन्ड ETC लट्स अफ ब्रकार वी हेभ बेखौ नोंथांमोनहा बाहायनो हागोन स' बे जाबाय मा होनदों जोंनि मा होनदों डिमान्ड एकाउन्ट खुलिनो थाखाय ब्रकार नों बेखौ गुगोलाव इउटुबाव माने सार्च खालामनानै बेखौ नों मोननो हागोन दा इउ आर हाउ एन अर्डार एजुकेट इउ आर प्लेस अर्डार इन एप ब्रकाराव होगोन नोङो अर्डार खालामनाय लोगो लोगो ब्रकाराव थांगोन ब्रकारा हरगोन मायावहाय एक्सचेन्जआव हरगोन एक्सचेन्जनिफ्रायसो बियो नोंनि फैसाया मायाव थाहैगोन CDSL NSD मा होनदों CDSL आव थाहैगोन डिप'जिटरियाव बेयाव आनटिल दा एग्जिट आनटिल दा इउआर माने नोंनि एग्जिक्युट खालामनाय ट्रेडआ मेचआप जायागौ मानि अके स' नोंनि एकाउन्टनिफ्राय दाननानै बैयाव थाहैगोन आरो दै बिनिफ्रायसो जेब्ला नों अर्डार खालामनाय एग्जिट जागोन साप'ज हमना ला नों अर्डार खालामनाय लोगो लोगो ब्रकारा बेखौ सोरनो हरखो एक्सचेन्जनो हरबाय एलायथो इउआर प्लेस अर्डार इन एप मिन्स नों अर्डार खालामबाय मायाव अर्डार खालामो ब्रकाराव डन एप्स साप'ज नों डन एप्सखौ बाय एकाउन्ट अपेन खालामबाय डन एप्सनिफ्राय नोङो बिनिफ्राय अर्डार खालामबाय ब्रकारा सोरनो हरखो NSE BSE नो हरबाय आरो NSE BSE सोरनो हरखो एक्सचेन्जनो हरबाय मेट्स खालामनो थाखाय ओमफ्राय बेयाव मा थाबाय क्लियारिं कप सेटलमेन्ट खालामनो थाखाय बेवहाय थाबाय आनटिल दा सेटल मिन्स नों साप'ज इनभेस्ट खालामदोंबा नोंथ' बाय खालामना दोनगोन नोंथ' 1 year 2 years 3 years आवसो नोङो बेखौ एग्जिट खालामगोन ना स' बे बेसांहालागै थाबाय थागोन आरो नोंनि एकाउन्टनिफ्राय फैसा दानना थागोन खिन्थु प्रफिट आप एन्ड डाउन जानायखौ नों नुबाय थागोन आरो खिन्थु नोंनि डिमान्ड एकाउन्टआव थानाय नङा आरो बे फैसाया खिन्थु नों नुबाय थागोन नोंनि फैसाया दङ खिन्थु बेसेबां प्रफिट जादों ना लस जादों बेखौ नोङो बरनथ'नो हाया आनटिल दा एग्जिट नों एग्जिट खालामनांगोन आरो नों अर्डार खालामनायखौ अब्लासो हागोन आरो नोङो अके
दा साप'ज बेवहाय नोंनो खोन्थाबाय नै नेभार शेयार युआर डिमान्ड CDSL NSDL TPN नाम्बार बेखौ मा जायो TPN नाम्बारा एक्चुअलि सिगां समाव जायोमोन दायो खिन्थु मा जायो मालाबा समाव ओरैबायदि भलाटाइल जायो नोङो ब्रकाराबो बेखौ हाया बिनिखायनो TPN नाम्बारनि दारैबो मालाबा समाव नों मा खालामो अर्डारखौ एग्जिट खालामनो गोनां जायो एकदम फुल एग्जिट इदिबायदि माने आरो बेखौ माब्लाबाबो नोङो रावनोबो दा शेयार खालाम आरो बुजिबायना स' जों बुजिबाय डिमान्ड एकाउन्टनि सोमोन्दै ट्रेडिं बेस इनभेस्टिंनि सोमोन्दै मार्केट पार्टिसिपेन्ट सोमोन्दै अके दायो जों सोलोंगोन नेक्स्ट जोंहा इन्डियान ब्रकार जोङो डिमान्डनिफ्राय जों इन्डियान ब्रकाराव दहाय आं खोन्थाखाबाय जोंनाव दं डन जेर'दा एन्जेल वान ग्र' आपस्टक्स ICIs अके दा डिसकाउन्ट BS फुल सार्भिस डिसकाउन्ट ब्रकार जेर'दा ग्र' डन आपस्टक चार्ज प्लेट 20 रुपिस माने मोनसे अर्डाराव खालामनाया 20 रुपिस लायो एग्जिटआवबो बिसोर 20 रुपिस लायो होमबा 40 रुपिस प्लास टेक्स थादेरो इन्डियानि टेक्स जेरै भारत सरकारा टेक्स लायो बिनिबो थादेरो अके मेक्सिमाम मोनसे अर्डाराव प्लेटआव 70-60 थाङो आरो मोनसे अर्डारावहाय ठीक है मोनसे माने अर्डार माबायाव आरो दा बेवहाय अपेन 04 डिलिभारि फुल सार्भिस ब्रकार ICI डाइरेक्ट एंजेल वन क्लासिक प्लेन चार्ज परसेंटेज बेस ब्रकारेज बाट इंक्लूड रिसर्च ओके स' डिसकाउन्ट हिसाबै नों बेस्ट हिसाबै होमबा जेर'दा ग्र' डन आपस्टक्सआनो मोजां आरो जोंनि थाखाय मानो होनबा जों फैसा इसेबां थांनायखौ जोंनो नाङा एसेयावनो जोङो जानायखौ जोंनो नांगौ आरो हल्ड खालामनो हानायबो नोंथाङा बे जेर'दायावबो खालामनो हागोन ग्र'आवबो खालामनो हागोन डन एप्सखौ आइ विल प्रिफार मोर देन डन एप्सखौ बिराद मोजां आं प्रिफार खालामगोन स्केल्पिंनि थाखाय माने अपसन ट्रेडिंनि थाखाय बिराद मोजां बियो ओके थ' अर्डार टाइप इउ मास्ट नो देट ओके अर्डार टाइपआ माबायदि सोलियो बे जाबाय डिलिभारि सिस्टेमैबो सोलियो डिलिभारि फुरा डिलिभारिया जाबाय नों हल्ड खालामनो हायो दिनै सानसे दिनै ट्रेड खालामबाय आं नोङो गाबोनसिम बेखौ नों हल्ड खालामनो हागोन बेखौनो होनो इनभेस्टमेन्ट खालामनायावनो होनो बेखौ CNG डिलिभारिया अके हल अभार नाइट बेखौ नोङो गोबां हलगै फार्स्ट 1x मार्जिन हिसाबै जों बेखौ इनभेस्टमेन्ट खालामनायखौ जोङो बेवहाय CNC खौ बाहायनाय जायो MI हिसाबै इंट्राडे दिनै नोङो ट्रेड खालामबाय ओमफ्राय बिनि गेजेराव 3टा बाजियाव बियो 3:30 बाजियाव अट' स्क'र वेब जाबाय आरो बे MI हिसाबा नोङो जुदि एग्जिट खालामाखैबाबो अट' स्क'र वेब जागोन आरो बियो MIS ट्रेडिं बाथाय नर्मेल ट्रेडिं हिसाबै नोङो बांसिनानो FNO अके एक्सपायरि बेस हिसाबै नोङो दिनै मा होनदों उइकलि नों दिनै दा नर्मेल ट्रेड खालामबाय अब्ला बियो उइकलि हिसाबैबा लादोंब्ला उइकलि आरो बिनि गेजेराव नों मान्थलि हिसाबै लादोंबा मान्थलि आनटिल दा बे मान्थनि एक्सपायार जायागौ मानि बियो एक्सपायार जानाय नङा आरो बिनि गेजेराव माबाया उइकलि हिसाबै आनटिल दा बे उइकआ एक्सपायार जायाबा बे लागै एक्सपायार जाया आरो बास्केट अर्डार बेलाय बेखौलाय नों बानायनानै लानो हायो बेखौ नोङो नायबानो मोनो मानो होनबा बास्केट अर्डार हिसाबै नोङो साप'ज हमना ला कल एन्ड फुड बेफोरखौ नोङो मोनसे बाय खालामनो नागिरदों मोनसे सेल खालामनो नागिरदों बेखौ नों बास्केटआव एड खालामना लानो हायो बेखौ नोङो जेब्ला एकाउन्ट खुलिगोन अब्लानो मोनथिनो हायो आरोना ठीक आसे MO अर्डारा जाबाय नोङो मार्केट अर्डारनि सिगां नों अर्डार लानाय अके IOC जाबाय इमिडिएट माने केन्सेल आरो माने इमिडिएट अर्डार खालामनाय आरो केन्सेल खालामनाय अके माने एग्जिट खालामनाय आरो अर्डार खालामनाय ठीक आसे बे जाहैबाय स' के टेकअवे हिसाबै जिर' ब्रकारेज डिलिभारि इज नाउ स्टेन्डार्ड API एक्सेस मेटार इफ इउ प्लेन टु अट'मेट अके अट'मेट मिन्स अट' ट्रेडिं हिसाबै अके हिसाबै आंनावबो अट' ट्रेड खालामनाय आं खालामदों रिगार्डिं आङो बेयाव बिराद गोबां रिसार्च खालामगासिनो दङ येस I do have one of the auto trade and I am upgrading that read the RMS plus margin policy of your broker okay बेखौथ' नों आंहा बयबो मिथिखाबाय बेनो जाबाय जोङो आं खोन्थाखाबाय नोंथां मिथिगौ जेर'दा ग्र' डन आपस्टक्सआ बांसिन मोजां अके सोलौ दानियाबा मेन फैदो आं जेराव खालामो दा इन्डियान मार्केट हिसाबै जोङो अपसना गोबां रिस्कि जाहैयो स' दा बे जाबाय गल्ड ट्रेडिंआ गोबां मोजां डमेस्टिक आरो इन्टारनेसनेल बे जाबाय दा बेयाव खोन्थानाया डमेस्टिक हिसाबै होमबा डमेस्टिक हिसाबै जों ट्रेड खालामनोबा फिजिकेल मा होनदों जोङो बायनानैबो दोननो हायो जोङो गल्डखौ नङा होमबा दिनै गल्डनि दामा जुदि 3000 ग्राम बा जों बेखौ बायनानै गोबाव समसिम दोनबाय बे माबाबो जाहैनो हागौना बियो 15,000 20,000 30,000 ग्रामबो जाहैनो हागौ फिउचाराव 50,000 ग्रामबो जाहैनो हागौ बे फिउचाराव स' फिजिकेल ETF नों बानायना दोननो हायो फिसा फिसा होनानै अके ओमफ्राय MCX फ्यूचर एन्ड सभारेन गोल्ड पेन्स स' वे टु ओन गोल्ड इन इन्डिया फिजिकेल गोल्ड ज्वेलरी कइन बार्स बेफोरखौ नों बायना आं जेरै बुंदोंमोन गोल्ड ETF ट्रेड लाइक ए शेयर ल' एक्सपेन्स फिसा फिसा SIP टाइपै सभारेन गोल्ड बन्ड्स बोरै 2.5% गोल्ड
मा होनदों appreciation MCX gold future leverage expiry based बेखौ नोङो डनेप्सआवबो मोननो हायो बेखौ ट्रेड खालामनायखौ अके So digital gold F sell 24K SIP हिसाबै नों बेखौ लानो हायो leverage and risk 1 MCX gold 1 kg 75 lakh no channel margin require बेखौ नों फरायबानो मोननो हागोन आरोना बास जों इन्ट्रडिउस खालामदों नालाय जोङो ट्रेडिंनि सोमोन्दै शेयार मार्केटनि सोमोन्दै स' जोङो बेसेबांखिनि मिन्थिनाया गोबांबा बे डिपलि थांनोबा नों जेब्ला मास्टार जागोन गावनो अट'मेटिकलि बेखौ बुजिलांजोबगोन आरो लेट्स गो टु इन्टारनेशनेल गोल्ड दा XAUUSD स' बेयो बिराद जेरै हमना ला जोङो बेखौ ट्रेड खालामनोबा जोंनाव मा ब्रकार दङ जोंनाव ब्रकार दं मा एक्सनेस दङ जोंनाव दङ मा डेल्टा एक्सचेन्ज दङ जोंनाव दङ मा जोंनियाव दङ बेन्टेज दङ जोंनियाव दङ मा एक्सएम ब्रकार दङ जेरै डन मा होनदों ग्र ओमफ्राय बिनि गेजेराव जोंनाव मा दङ आपस्टक्स बेबायदि जोंनाव भारत हादराव ब्रकार दं स' इन्टारनेशनेल हिसाबै नों ट्रेड खालामनोब्ला जेरै जोङो ट्रेड खालामो मा होनदों एक्सएमआव खालामो बेन्टेजआव खालामो एक्सनेसआव खालामो आरो इन्डियायाव ट्रेड खालामनोब्ला इन्डिया बे गल्डआव ट्रेड खालामनोब्ला नों मा खालामनांगोन मायाव डेल्टा एक्सचेन्जआव स' the macro engine gold price is dollar is one of the world's most traded pairs. It reacts violently to US dollar index means DXY Federal Reserve rate decision inflation print CPI NFV FOMC minutes FOMC नङा होमबा FOMC बो जाबाय मानो होनोब्ला बे जे गोल्ड ट्रेडिं इन्टारनेशनेलि बे जाबाय बिराद इम्पर्टेन्ट आरो बे एक्चुअली गोबां मोजां प्लेटफर्म बे गोबां मोजां सिम्बल ट्रेड खालामनो थाखाय बोसोराव बियो 8 बारसो USA नि दारै मिटिं जायो फर्मसि हिसाबै रेड डिसिजननि दारै मानो होनबा बियो DXY नि उल्था खारो डलारनि उल्था खारो डलारा जुदि गोजौ थांदोंबा गल्डआ गाहायाव फैगोन जुदि गल्डआ गोजौ थांदोंब्ला डलारा गाहायाव गोलैगोन अके बेबायदि सिस्टेमै गोबां बे मा होनदों गल्डआ खारो बेनिखायनो दा जेरै सोलिगासिनो दङ मा होनदों डनाल्ड ट्राम्पआ ओरैबायदि जुद्धनि मानि ओरै सोलिबाय थायो मानो होनबा डलारखौ बिसोर बारायहोनानै गल्डखौ गोलैहोदों 5600 700 थांबायमोन गल्डआ बेखौ खोलैनानै दा 4000 3900 गाहामसिम 2000 पइन्ट खोलैबाय बियो जुद्ध खालामफ्ला डलारखौ बारायहोनानै बिराद फैसा खामायबाय बियो बेबायदि मेनिपुलेसन खालामनानै स' आं बुंबाय मा बेयाव FOMC मिटिंआ 8 टाइम जायो बोसोराव माने मा होनदों बेखौ मा होनदों USA नि दारैहाय बेखौ फेडारेल रिजार्भआ जेब्ला रेड डिसिजन जायो बेवहाय आरो CPI सेकेन्ड उइकआव मोनफ्रोमबो मासाव जायो सेकेन्ड उइक इच मान्थ आरो बिनि गेजेराव NFP फार्स्ट फ्राइडे टु एभ्रि मान्थ आरो DXY स्ट्रेन्ड गोल्ड इनाफ मा होनदों इनभार्स मिरर माने जेब्ला नों गल्डआव इन्टारनेशनेल गल्डआव ट्रेड खालामनो सानो बे बुस्थुखौ नटिस खालामनांगौ आरो बेखौ नायबाय थानांगोन आरो बिनि दारै नों ट्रेड खालामदों आरो माने गल्डआ जुदि स्ट्रं जायो अब्ला डलारा गोलैगोन डलारा जुदि स्ट्रं जायो गल्डआ गोग्लैगोन आरो निउज ट्रेड अन XUD आर हाई रिस्क आरो हाई रिवार्ड नों जुदि नेट जेरै हमना फर्मसि दिनै मिटिं बा बेयाव दिनैनि दिनाव नों गोबां मोजाङै प्रफिटेबल जागोन गोबां नोङो प्रफिट मोननो हागौ खिन्थु रिस्कबो दङ आरो हाई रिस्कबो दङ आरो रिवार्डबो दङ आरोना आरो ट्रेड अनलि वेन स्प्रिड इज दि टाइट लन्डन निउयर्क अभारलेप जेरै नोङो 1:30निफ्राय नोङो लन्डन मा होनदों सेसन सुरुवात जायो निउयर्कआ 6:30निफ्राय सुरुवात जायो स' जों मोनथिनो मोनबाय मा मोनथिनो मोनखो जों मार्केट पार्टिसिपेन्ट्स ट्रेडिं बिएस इनभेस्टिं डिमान्ड एकाउन्टखौ बोरै खुलियो मायाव खुलियो बबे एप्सआ मोजां इन्डियान ब्रकारनि सोमोन्दै मिथिबाय जों गोल्ड ट्रेडिंनि सोमोन्दै मिथिबाय इन्टारनेशनेल गोल्ड ट्रेडिंनि सोमोन्दै मिथिबाय डमेस्टिकखौबो मिथिबाय इन्टारनेशनेलखौबो जों मिथिनो मोनबाय आरो बिनि सिगां पार्ट 1आव जों मिथिनो मोनबाय मा होनदों इंट्रोडक्शन फाइनेन्शियल मार्केट व्हाट इज शेयर मार्केट एंड फाइनेन्शियल सिस्टेम सेबिआ मा खालामो आरो एनएससिआ मा खालामो बिएससिआ मा खालामो जोङो दायो जोङो थांगासिनो दङ कैंडलस्टिक बेसिक्सआव 13 नाम्बाराव थांगोन जोङो 13 नाम्बार अके दायो जोङो 13 नाम्बारसिम सफैबाय कैंडलस्टिक बेसिक्सआ मा द लैंग्वेज अफ प्राइस बडी वीक ओपन क्लोज सा नैफोर बेयाव जे नों नुनो मोनदों मा होनदों इंटरेक्टिव पैटर्न्स डजी हैमर हैंगिंग मैन स' बेफोर मा बेफोरखौ नोङो मा होननानै बुजिगोन शूटिं स्टार बुलिश engulfing bearish engulfing morning star evening star what all of that बेखौ जों मोनथिनोब्ला जों मोजाङै थियरिखौ बुजिग्रोनांगोन स' anatomy of candle every candle tells a 4-part story मा
बे फोर्थ पार्ट स्टोरीया मा ओपन खालामनाय नों मार्केटआ बहा ओपन जादों मार्केट केन्डेला बे केन्डेलनिया बबे गोजौ माने हाया मा ल'आ मा मार्केटनि प्राइस मीन्स केन्डेला खोन्थायो जे रेटआ बबे गोजौसिन रेटआ बबे गाहायसिन बबेयाव बे रेटआ खुलिदोंमोन क्ल'सआ बबेयाव जादों सब बेखौ केन्डेल स्टिक्सनि बेसिक्सआ फोरमायो केन्डेला फोरमायो खोन्थायो नैबेयाव नोजोर होना नायोबा द'जियाव नोजोर होना नायोबा जाय जायगायावहाय मार्केटआ खुलिदोंमोन बे जायगायावनो क्ल'स जाबाय नङा होमबा आरो हेमारखौ नोजोर होना नायोबा जाय जायगायाव हेमार माने एकाउन्ट मा होनदों प्राइसआ खुलिदोंमोन बे जायगानि एसे गोजौआवहाय खुलिबाय डेट मिन्स गाहायाव फैनानै गोजौ थांफिनबाय हेमार केन्डेल जाबाय हाथुरा बायदि नुयो नालाय मा हाथुरा बियो हेमार बियो मा होनदों बुलिश हेमार होनना बुंजाबाय आरो बेखौ नियो हेंगिं मेन होनना बुंदों बेखौ नोङो बियारिश हेमारबो होनजायो खिन्थु मानसिफ्रा बेखौ हेंगिं मेन होननानै बुङो आरो अके दा जों मिथिनो मोनबाय माखासे why candle beat lines a line chart hide drama a candle show the battle between buyers and sellers with each time frame learn to read that battle you read the market दा नों every नोङो चार्ट पेटार्नखौ जुदि नोजोर होना नायोब्ला साप'ज हमना ला नैबेखौ नोजोर होना नायदो नोङो बे गासिबो चार्ट बे केन्डेल स्टिक्स बे केन्डेला मुभ जागासिनो दङ दा बेनिफ्राय फैदों गोग्लैदों स' बेयाव जोंनो बे पेटार्नसा जोंनो फोरमायो आरो जे आं बेयाव बायनायनि लोगो लोगोनो बे गोजौआव थांबाय बेयाव आं प्रफिट जाबाय बेयाव आं सेल खालामबाय सेल खालामनानै गाहायसिम फैबाय आं प्रफिट जाबाय स' बेबायदि हिसाबै नोङो बुजिगोन आरो मार्केटनि स्ट्राक्चारखौ बे केन्डेल आरो मोनफा मोनफा केन्डेल नोंनियाव केन्डेला गोबां टाइम फ्रेमै खुलिनो हायो इनभेस्टमेन्ट खालामग्राफ्रा वान डे हिसाबै नायो इनभेस्टमेन्ट खालामग्राफ्रा फान्डामेन्टेलि डाटा हिसाबै नायो दा ट्रेडिं खालामग्राफ्रा 4 आवार्स 1 आवार्स आरो 4 आवार्स एन्ड 15 मिनिट्स 5 मिनिट्स आरो 3 मिनिट्स आरो 1 मिनिट हिसाबै नोजोर होनानै नायो आरो ट्रेड खालामो अके साप'ज एग्जाम्पल आं मोनसे बुस्थुखौ खोन्थानि साप'ज आं नैयाव ट्रेड खालामबाय मार्केटआ जुदि गाहायाव गोग्लैबाय अब्ला आं लस जागोन बायदोंब्ला जुदि आङो गोजौ बे मार्केटआ गोजौ थांबाय अब्लासो आं प्रफिट जागोन साप'ज आं नैबे जेराव बायबाय अके बे बायनाय लोगो लोगो बे मार्केटआ गोजौ थांनांगोन अब्लासो आं प्रफिट जागोन जुदि बे गाहायाव फैबाय बायनायनि उनाव अब्ला आङो नुकसानाव जाहैबाय अके जुदि आङो बिनिफ्राय गाहायाव गोग्लैदोंबाबो आं हल्ड खालामगोन साप'ज हमना ला नों सानदों बिनिफ्रायबो गोजौ थांगोन ओरै थांथारगोन होननानै अब्ला नों हल्ड खालामनो हाबाय आरो नोंनाव जुदि नलेज दंब्ला बियो गोजौ थांफिनगोन होननानै बेबायदि आरो मार्केटनि स्ट्राक्चारा केन्डेल बाय एन्ड सेल खालामनाया अके जों मिथिबाय दायो केन्डेलनि सोमोन्दै जे केन्डेला जोंनो मा फोरमायो केन्डेला जोंनो जोंनि सोमोन्दै जोंनि ट्रेडिंनि सोमोन्दै मा फोरमायो बेखौ खोन्थाबाय जोंनाव गोबां पेटार्न दङ बेनि नामफ्रा जाबाय ड'जी हेमार हेंगिं मेन शुटिं स्टार गोबां केन्डेलनि नाम थायो आरो केन्डेलनिबो नाम दङ बे केन्डेलनि नामखौ मा फोरमायो बेखौ नोङो मोनफा मोनफा फरायनानै लानानै नों सोलोंना लानो हागोन आरो ना मा होनदों बडि कनभिक्सन विक एन्ड रिजेक्शंस कालार्स alone is meaningless context is everything time frame sends the story that means नैबेयाव जुदि ग्रीन जादोंब्ला बे जुदि ड'जियानो जा मायानो जा बे ग्रीन जादोंब्ला बे बाय हेमारा जुदि ग्रीन जादोंबा बेबो बाय लेभेल थांबाय हेंगिं मेन बे जुदि गोजा जादोंब्ला बे सेलिं आरो शुटिं स्टार जेरै बे गोजा जादोंबा बेबो सेलिं आरो बेयाव नैबे जाबाय मा होनदों बुलिश इंगल्फिं बे मोननैजों हिसाबै जास्ट आं खोन्थादों जुदि केन्डेला गोजा डेट मिन्स सेलिं जुदि केन्डेला गोरा माने ग्रीन कालार अब्ला बे बायिं जादों आरो ना माने अके दा जों मिथिनो मोनबाय केन्डेल स्टिक्सनि माखासे रुल्स माखासे बेसिक्स केन्डेल स्टिक्सआ माबायदि मोनसे फर्मुलाजों सोलियो बेहा मोनब्रै फर्मुला दङ केन्डेल स्टिक्सआ अपेन जानाय बबे रेटआव केन्डेलानो रेड बेयाव बाय जादोंना ओमफ्राय सेल जादों बे फाइटिंनि मोनसे मा होनो बडि आरो बे मोनसे बडि बे मोनफा मोनफा केन्डेल स्टिक्सआ मोनसे बडि आरो बे बडिया मोनब्रै पार्टजों स्टोरजों रान जायो बेनो जाबाय अपेन हाइ ल' एन्ड क्ल'ज डेट मिन्स फर एग्जाम्पल आं खोन्थानि नोंथांमोननो साप'ज हमना ला नैबेयाव अके जास्ट वेट नैबेयाव नाय साप'ज हमना ला नैबे बडिखौ नायदो अके नैबेयाव नाय नैबे बडिखौ नाय नोङो बेयो जाहैबाय नैबेयाव नायदो नैबे ग्रीनखौ नायदो बिराद गिदिर ग्रीन जादोंना बियो स' बे ग्रीन जादोंब्ला बेयावहाय मा बियो बाय जाबाय आरो ना ओमफ्राय नैबे रेड सिल जादोंबा बे सेलिं जाबाय बियो अके नैबेयावहाय डेट मिन्स बिनिफ्राय विक जादोंब्ला बिखौ नोङो मा होनगोन नोङो बेवहाय बे नैबे केन्डेलखौ मा होनगोन नैबे दा कारेन्ट लास्ट केन्डेल जानायखौ मा होनगोन बेवहाय नोंनो खोन्थाना होदों बे केन्डेलखौनो होनदों हेंगिं हेमार नायदो हेंगिं हेमार होनदोंना बेवहाय
बेखौ नायनो हागोन नों हेंगिं हेमार रिलेटेड नैबे केन्डेलखौ हेंगिं हेमार होननानै बुंदों आरो माने साप'ज हमना ला नैबे केन्डेलखौ मा होनगोन नैबे केन्डेलखौ मा होनगोन बेयाव नायदो बे केन्डेलखौ होनगोन मा होनगोन बेखौ नायदो हेमार होनदों आरो हेमार अनलि हेमारल' होननानै बे केन्डेलखौ बुंनानै दोनदों आरो अके स' बेबायदि आरो माने जोङो मोनथिनो मोनो जे बबे केन्डेलखौ बबे मा होनो आरो बे केन्डेलनि मिनिङा मा बेखौ नों फरायजोबनांगोन आरो मोनफा केन्डेला मोनफा पेटार्न थायो आरो बे पेटार्नखौ नों जुदि बुजिजोबोब्ला आरो चार्ट स्ट्राक्चारखौ नों बुजिजोबोब्ला अब्ला नोंखौ रावबो हमथानो हानाय नोंखौ मालिक जानायनिफ्राय रां रुफा धोनि सम्पति गोनां जानायनिफ्राय रावबो नोंखौ हमथानो हाया मानो होनबा बियो बिराद इजि रां बायदि खामायनाय नुयो बाट बि इट इज नट इजि शेयार मार्केटखौ नों ट्रेडिं खालामनायखौ मानसिफ्रा इजियै रां खामायनो सानो बे इजि रां खामायनो हाया नों खेबसे ट्रेड खालामनानै देखाय प्रफिट खालामनानै देखाय विदाउट रुल्स एन्ड विदाउट मा होनदों कनसेप्ट विदाउट स्ट्रेटेजि नोङो ट्रेड खालामनानै देखाय खेबसे खेबनैयाव नोङो मा होनदों बोरैबाबा बाइसेन्स लटारि मा होनदों ग्रिन जानो हागौ मास मोनसे नों प्रफिट जानानै देखाय अब्ला बेखौ बुंगोन इजि प्रफिट जानो हायो ना हाया नायनि नङा होमबा स' बेखौ सोलोंनो गोनां जायो अब्लासो नों बेखौ रोंगोन आरो माने स' जों मिथिबाय केन्डेलस्टिक्स बेसिकनि सोमोन्दै नेक्स्ट जों थांगोन दायो मा एभ्रि केन्डेलस्टिक्स पेटार्न एक्सप्लेन अके दायो जोङो 16टा पेटार्न साइकोलॉजी एन्ड एन्ट्रि एसएल एन्ड टारगेटनि सोमोन्दै जों बेयाव फोरमायगोन अके स' रिभार्सेल पेटार्न हिसाबै जोङो बुजिना लानो हायो मा पेटार्न बेनो जाबाय डजी पेटार्न हेमार्ड पेटार्न हेंगिं मैन शूटिं स्टार मर्निं स्टार इवनिं स्टार बुलिश इंगल्फिं बेयरिश इंगल्फिं मा होनदों पियर्सिं लाइन डार्क क्लाउड अके जों बुजिना लानि डजी एबा डजिया मा नैबेनो जाबाय डजिनि महरा नैदि फार्स्ट केन्डेलनियानो जाबाय बे डजी अके बिनि डजिनि केन्डेला नैबे महरै नुयो होमबा बे मा फोरमायो बे खोन्थादों इनडिसिजन एट द एक्सट्रिम बे बायबो गैया सेलबो गैया डेट मिन्स बे निउट्रेल होननानै बुंदों आरो स' बेयाव जोङो ट्रेडखौ लानो हाजाया जों बुजिया आरो बेखौ बे समावहाय हेमारा बुंदों बुलिश रिजेक्शन एट बटम स' जों बेखायबाय बुलिश आं दहाय बुंदों ना बुलिश हेमार होननानै स' बे बुलिश आरो बेयावबा जोङो ट्रेडा बेनिफ्राय गोजौआव थांनो हागौदां बेबायदि आरो माने स' बे माने मा देखायो बे कनफार्म देखाया माने मा देखाया बियो मा होनदों बेखौ मा होनदोंमोनलाय बेखौ ट्रेनखौसो देखायो बे कनफार्मेशन होआ आरो ट्रेनखौ फोरमायो आरो शूटिं हेंगिंमेना मा देखायो बियारिश वार्निं एट टप होनदों माने नैबे हेंगिं मिन्स बियारिश बेनिफ्राय मार्केटा गोलैनो हागौ बेबायदि आरो माने ट्रेना खोन्थादों आरोना बे गासिबो ट्रेन नालाय बेनिफ्राय गोलैनो हागौ स' साप'ज हमना ला नैबेयाव शूटिं स्टार बियारिश रिजेक्शन एट टपनो शूटिं स्टार नैबे बिनिफ्राय मार्केटा गोग्लैनो हागौ होमबा बिनि गोजौआव नों मा खालामनो हागोन एसएलखौ दोननानै नों सेल खालामनो हागोन स' बेबायदिनो गोबां दङ बिनि सोमोन्दै बेयाव फोरमायनाय दङ नैबेयावहाय फोरमायनाय दङ बेखौ आं खोन्थाना होनि नैलाय बेयाव दङ नों बिराद दङ बेवहाय डजी दङ रिभार्सेल कन्टिनिउसन दङ बिनि मिनिङाव हेमारबो दङ पेटार्ना रिभार्सेल कन्टिनिउसन दं अके हेंगिं मेन दं रिभार्सेल कन्टिनिउसन शूटिं स्टार रिभार्सेल कन्टिनिउसन स' बेबायदि गोबां दङ माराबुजुआ माबायदि महर माराबुजुबा गोबां मोजां बेनिफ्राय बुलिश जालांगोन बियो स्ट्रं बुलिश स्पाइनिं टप बेयावहाय माने इन्डिसियन केन्डेल बायदि हारामि होनना बुंदों हारामिबो केन्डेल इनसाइड द बार बियो फायरसिं लाइन होनदों बेयो सेलिं लाइनाव जाहैनो हागौ डार्क क्लाउड कभार होनदों बे पेटार्नखौ 3 वाइट सल्जार फुरा बुलिश बियो फुरा बुलिश बिनिफ्राय बाय खालामनो हागोन 3 ब्लेक ग्रो मिन्स बिनिफ्राय सेलिं जागोन बियो स्ट्रं सेल ट्विजर्स बिनिफ्राय बे मा जागोन सेलिंआव जाहैगोन डेट मिन्स बिनिफ्राय पेटार्न खालामदों बियो मा ट्रेना सेल खालामनो थाखाय कशिश एबा नाजादों ट्रेना मर्निं स्टार बिनिफ्राय बे बायनायनि स्ट्रं पसिबिलिटिस जानो हागौ बेबायदि सिस्टेमै मा होनदों आङो बेवहाय मा होनदों नोंथांनि सिगाङावहाय मा होनदों पेटार्नखौ मा होनदों खोन्थानानै होबाय मानि पेटार्न केन्डेलस्टिक्सनि पेटार्नखौ आं एक्सप्लेन खालामना होबाय नङा होमबा स' trade blueprint for every pattern entry above below signal candle stop loss beyond the link weak target at 1:2 or nearest support and resistance never trade a pattern without confirmation from volume plus trend मा होनदों कन्टेस्ट स' साप'ज हमना ला आं ट्रेड खालामनो नागिरदों एक्जेक्टलि नोंथांनि सायाव फोरमायनो जादों शूटिं स्टार होमबा नैबे शूटिं स्टार ना नैबे शूटिं स्टार नैबे शूटिं स्टार ना बे शूटिं स्टारनि गोजौआव आङो ट्रेड खालामनानै
माने ट्रेड खालामबा आं नैबे गोजौआव आं एसेल दोनगोन साप'ज एग्जाम्पल रियेलिटियाव नोजोर होनानै नायोब्ला आं बेखौ नोंथांमोननिसिम फोरमायनि साप'ज रियेल हिसाबै नोजोर होनानै नायोबा नैबेखौ नायदो नोङो नैबे बेयो जाबाय शुटिं स्टार बे शुटिं स्टार I will put the SL here okay बे नैबे शुटिं स्टार दै शुटिं स्टारा जाबाय बेयारिश गोग्लैनाय स' आं बेवहाय ट्रेड खालामनाय लोगो लोगोनो आं एसएल खौ दोनगोन नैबेयाव बे जराव एसएल खौ दोनगोन आङो अके स' बेबायदि आरो माने स' एसएल खौ बहा दोननांगौ बहा दोननाङा बेखौ मा खोन्थायो शुटिं स्टारा बेखौ खोन्थायो आरोना स' माखासे पेटार्ना बेखौ खोन्थायो स' पेटार्न वर्क बेस्ट एट सापर्ट रेजिस्टेंस confirmation candle premature entry every pattern needs a stop loss no exception so patternआ माब्ला बांसिन खामानि होयो बेफोर जाबाय सापर्ट आरो रेजिस्टेंसनि खाथियाव बांसिन खामानि होयो साप'ज हमना ला शुटिं स्टारा बेबायदि पेटार्न महरै देखायदों खिन्थु बिनि गोजौआव रेजिस्टेंस थाथारनांगोन अब्लासो बे खामानि होगोन बेबायदि आरो माने ओके स' नेक्स्ट जोङो सापर्ट एन्ड रेजिस्टेंसनि सोमोन्दै बुजिना लानि जोङो मा मोनथिगौ गोबां बुजिबाय जों 15टा जों बुजिबाय दासिमबो पार्ट 1 पार्ट 2 निफ्राय जों फाइनान्शियेल मार्केट बुजिबाय शेयार मार्केटखौ बुजिबाय बोरै रान जायो बेखौ बुजिबाय फाइनान्शियेल सिस्टेम बोरै थाङो सेबिआ मा एनएससि बिएससिआ मा मार्केट पार्टिसिपेन्ट्सआ मा ट्रेडिं बेस्ड इनभेस्टिंआ मा डिमान्ड एकाउन्टखौ बोरै खुलियो ट्रेड खालामनो थाखाय इनभेस्ट खालामनो थाखाय बेखौ बुजिबाय इन्डियान ब्रकार्सनि सोमोन्दै खोन्थाबाय गोल्ड ट्रेडिंनि सोमोन्दै खोन्थाबाय ओके इंटरनेशनल गोल्ड बिनि सोमोन्दै फोरमायबाय कैंडलस्टिक्स बेसिक बिनि सोमोन्दै खोन्थाबाय एभरि कैंडलस्टिक्स पैटर्न बिनि सोमोन्दै खोन्थाबाय दायो जों थांगासिनो दङ सार्ट एबा सिङावहाय नैबे सिङावहाय बेयाव माया सोलियो कैंडलस्टिक्स पैटर्न स' बेवहाय दायो जोङो कैंडलस्टिक्स पैटर्न हिसाबै जोङो मा होनदों सापर्ट एन्ड रेजिस्टेंसखौ जों फोरमायगोन आरो माने साप'ज हमना ला नैबेयावहाय नोङो नोजोर होना नायोब्ला नैबे जाबाय सापर्ट एन्ड रेजिस्टेंस जाना दङ नैबेखौ होनो गोजौनिखौ रेजिस्टेंस ओके ओमफ्राय नैबेखौ होनो मा होनो रेजिस्टेंस माने सापर्ट बेयाव सापर्ट जाबाय बियो माने बिनिफ्राय बार जाय सापर्टआ बाय जायो बेयाव हमथायो नैबे जराव अलरेडि नोंथांमोना नुनो हागोन नैबे जरावहाय अलरेडि बायनिंनि गोबां प्रेसार दङ स' बिनिफ्राय गोजौ थांबाय गाहायाव फैबाय गोजौ थांबाय गाहायाव फैबाय गोजौ थांबाय गाहायाव फैफिनबाय गोजौ थांनानै गाहायाव गोग्लैनानै जेब्ला नैबे लाइन जाय जायगायाव गुदियाव बायदोंमोन बे जायगायाव बे हमथाफिनबाय आरो बिनि सापर्ट जाबाय सापर्ट जानानै बे मार्केटआ गोजौ थांबाय बेखौनो सापर्ट होनना बुङो गोजौ थांनानै जेब्ला गोजौ रेजिस्टेंस हिसाबै खामानि होबाय डेट मिन्स गोजौनि जि सापर्ट सेलिंनि रेजिस्टेंस बेनिफ्राय गोग्लैनायखौनो मा होनना बुङो बै गोजौ पिन पइन्टखौ रेजिस्टेंस होननानै बुङो स' जोंहा सापर्ट एन्ड रेजिस्टेंसखौ जोङो इजिलि जों हमनो हायो स' दायो ट्रेड जागासिनो दं मा सापर्टनि खाथियाव जोङो दायो ट्रेडिं जागासिनो दं आरो स' बेनो जाबाय सापर्ट एन्ड रेजिस्टेंसनि सोमोन्दै बेनो जाबाय सापर्ट एन्ड रेजिस्टेंसनि माखासे फर्मुला बेखौ आङो बारा फरायनानै खोन्थागुलायनांला एग्जाम्पल आं हिसाबै बेखौ खोन्थाना होबाय स' लेट्स गो टु ट्रेन्ड स्ट्राक्चारखौ जों बोरैहाय मिन्थिनो हागोन बोरैहाय बुजिनो हागोन हायार हाइ हायार लो एन्ड रिडिं डाइरेक्शन बेखौ जों बोरै बुजिनो हागोन जेरै हमना ला आं बेखौबो आङो बेखौ खोन्थानानै होनि चार्टआवनो खोन्थाना होनि साप'ज हमना ला ओके बेखौ आङो साप'ज जोंनाव सापर्ट एन्ड रेजिस्टेंस दङ दायो जों बेखौ आं खोन्थानानै होनि दायो हायार हाइ एन्ड हायार लो ओके जोंनिया दायो नैबे ओके सबसे लवेस्ट केन्डेलआ नैबे ओके होमबा दिनैनि दिना बेयाव अपेन जादों मार्केटआ साप'ज हमना ला नैबेयाव अपेन जादों मार्केटआ ओके डे अपेन हिसाबै बुंबाय डे अपेन अब्ला बे मा जागोन बेखौ मा होनगोन जों बेवहाय बे जाबाय ल' बिनिफ्राय हायार हाइ जाबाय बियो बिनिफ्राय नैबे हायार ल' जागोन बेनिफ्राय बे हायार हाइ बिनिफ्राय हायार ल' जागोन हायार हाइ हायार ल' ओमफ्राय बे हायार ल' आरो बिनि मा जागोन हायार ल' स' बेबायदिनो मार्केटआ ट्रेन्ड स्ट्राक्चारखौ जों हमनो हायो आरोना डेट मिन्स मा हायार हाइ जाबाय बिनाव हायार ल' जानानै आरोबाव हायार हाइखौ ब्रेक खालामबाय हा डेट मिन्स मार्केटआ गोजौ फारसे ट्रेन्ड ओके गोजौ फारसे ट्रेन्ड आरो बिनि गेजेराव हायार ल' जाबावबाय आरो हायार ल' जानानै सिगांनि प्रिभियास हायार ल'खौ जों जुदि ब्रेक खालामा नैबेखौ अब्ला बेखौ ब्रेक खालामालासिनो बे गोजौ फारसे थांबाय आरो नैबे लाइनखौ हायार हाइखौ ब्रेक खालामबाय डेट मिन्स बे मा जाबाय हायार हाइ मिन्स बाय साइडआव ट्रेन्ड जाहैबाय स' बे हिसाबै जोङो मा होनदों
ट्रेन्ड स्ट्राक्चारखौ जोङो हमनो हायो आप ट्रेन्डनि थाखाय हायार हाइ एन्ड हायार लो आं खोन्थाबाय से डाउन ट्रेन्डनि थाखायबो सेम जुदि लोयार हाइखौ जुदि जोङो ब्रेक खालामो लोयार लो बेखौ जोङो डाउन ट्रेन्ड होनना बुङो आं दहाय खोन्थाखाबाय बेखौनो एग्जाम्पल हिसाबै बेखौनो खोन्थाखाबाय जेरै हमना ला नों बेखौ हायार हाइ जाबाय बिनि गेजेराव हायार लो बेनि उनाव नैबेखौ ब्रेक खालामासै जुदि बेखौ ब्रेक खालामालासिनो गोजौ थांबाय बेखौनोथ' हायार बेखौ ब्रेक खालामनानै हायार हाइ जाहैबाय बियो साप'ज हमना ला फार्स्टनिफ्राय बेखौ खोनासं बे ट्रेना बिराद इम्पर्टेन्ट अके बेनो ट्रेन स्ट्राक्चार हमनाया बे जाबाय मा लो ओपनिं डे हायार हाइ दिनैनि मार्केटनि दिनैनि दिननि बिनिफ्राय बे मा जाबाय मार्केटा गोग्लैबाय हायार लो होनांबाय नैबेखौ हायार लो होनना बुङो खिन्थु बिनिफ्राय गाहायाव गोग्लैयालासिनो सिगांनि हायार हाइ नैबेखौ बेखौ बे मा खालामबाय ब्रेक खालामनानै गोजौ फारसे थांबाय डेट मिन्स बे ट्रेन मार्केटा नों बेयाव एन्ट्रि खालामनो हासिगोन बेयाव बाय खालामनो हासिगोन अके बाय खालामबाय नों गोजौ थांबाय अबा हायार हाइ गोदान मोनसे मोनबावबाय नोङो बिनिफ्राय गाहायाव फैबाय हायार लो अके दा बिनि गेजेराव बियो नैबे हायार लो माने लोयार हाइखौ नोङो मा खालामासै ब्रेक खालामासै डेट मिन्स मिनिङाव बुंजों मा नैबे लोयार हाइ बेखौहाय मा होनदों ब्रेक खालामासै अब्ला बेवहाय मा जागोन अब्ला मार्केटनि ट्रेना आप ट्रेनाव थांबाय थागोन दानियाबा जोङो माखौ जों नायनि हायार हाइखौ माने आप ट्रेन्डखौ जों बुजिबाय जोङो दानाबा डाउन ट्रेन्डखौ जों नायनि दानाबा सरि डाउन ट्रेन्डखौ जों नायनोसै दानाबा डाउन ट्रेन्डखौ बोरैहाय जोङो हमनो हायो नैबे जाबाय रेजिस्टेन्स बे जाबाय मा हायार हाइ दानाबा हायार हाइनिफ्राय मा जाबाय मार्केटा गोग्लैनाय बेखौ मा बुंगोन जोङो हायार लोनिफ्राय बे मार्केटा मा होनदों हायार हाइखौ ब्रेक खालामनो थांनो हायासै डेट मिन्स मा हायार लोखौसो ब्रेक खालामफिनबाय उल्टा अब्ला नैबे मा जाखो मार्केटा लोयार हाइ जाहैबाय नैबे लोयार हाइ जाहैबाय अब्ला बिनिफ्राय मार्केटा मा जागोन ट्रेना मा जाहैगोन बेनिफ्राय डाउन ट्रेन्ड जाहैगोन नैबेनि मिनिङै जाहैगोन नैबे डाउन ट्रेन्डनि जाहैगोन बे नैबे रुलनि जों आप ट्रेन्डखौबो बुजिबाय ट्रेन्ड स्ट्राक्चार होजोबै आरो डाउन ट्रेन्डखौबो जों बुजिबाय अके दा नैबा साइडवेजखौ जों नायनि साइडवेजनि मिनिङा मा नो क्लियार मिन्स हायार हाइ एन्ड हायार लो जेबो गैया बेखौ जों बोरै हमनो हागोन बोरै बुजिगोन जों बेखौहाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय बेखौबो आङो फोरमायनानै होनि साप'ज हमना ला एग्जाम्पल हिसाबै अके जास्ट वेट स्मल टाइम फ्रेमाव आं खोन्थानानै होनि नोंसोरनो अके नैबेखौ नाय नोंसोरो नैबे स्मल टाइम फ्रेम हिसाबै नोजोर होना नायोबा नायदो अके नैबेखौ नायदो बे जाबाय हायार हाइ आरो नैबे जाबाय मा हायार लो अके बे हायार हाइ जाबाय बे हायार लो जाबाय अके मा होनदों जों मा बुस्थुखौ जों नोजोर होनांगौ हायार लो आरो हायार हाइ अके स' जोंहा दा मा बुजिनांगौ बेयावहाय जोंनिया बुजिनांगौआ मा ट्रेन्डखौ केपचार खालामनो साइडवेजखौ केपचार खालामनो नङा होमबा स' नैबे जाबाय हायार लो दानाबा जों केपचार खालामबाय मा हायार हाइखौ जों केपचार खालामबाय दानियाबा बे मार्केटआ गोजौबो ब्रेक खालामा गाहायबो ब्रेक खालामा बेखौबो ब्रेक खालामा बेखौबो ब्रेक खालामा बेखौबो ब्रेक खालामा बेखौबो ब्रेक खालामा बेखौनो ब्रेक खालामा नैबे गेजेराव थानायखौ मा बुङो मिथिगौ बेखौनो बुङो साइडवेज मार्केट स' बे जरावहाय जोङो मा खालामनो नाङा ट्रेड खालामनो नाङा गोजौबो थाङा गाहायबो थाङा गोजौबो थाङा गाहायबो थाङा स' बेयावहाय जोङो ट्रेड खालामनो नाङा स' बेनो जाबाय हायार हाइ अके हायार हाइ ओमफ्राय बे जाबाय हायार लो अके स' बुजिबाय जोङो बेखौ मा हायार हाइ एन्ड हायार लो बिनि सोमोन्दै जों बुजिबाय बे हायार लोखौ ब्रेक खालामालासिनो हायार हाइखौ ब्रेक खालामालासिनो बे गेजेराव ट्रेड खालामबाय थानायखौ मा बुङो साइडवेज बेयावबो नों ट्रेड खालामनानै प्रफिट खालामनो हायो फिसायै खिन्थु गिदिरै प्रफिट खालामनो हाया नों बेखौ एभयड खालामनायानो साबसिन मिन्स ट्रेड खालामैयानो साबसिन अके जों बेसेबां मिनिटसिम जोङो दासिमहालागै जोङो एक्सप्लेन खालामखो जोङो 44 मिनिट जाबाय जोंहा सम दंबावो स' दानियाबा जों ट्रेन्ड स्ट्राक्चारखौ बुजिबाय एभरिवान स' जों लार्न खालामबाय मा होनदों ट्रेड विथ द ट्रेन इज योर फ्रेन्ड आनटिल इट बेन्ड at the in and fighting a trend is the first way retail trader lose of money. Okay, so now identify the trend on the higher time frame first and don't short an uptrend just because it look high. Sideways market are for a breakout traders only. Okay,
स' जों बेखौ मिथिनो हाबाय आप ट्रेन्डखौबो हमनो हाबाय खोन्थाबाय आङो डाउन ट्रेन्डखौबो खोन्थाबाय डाउन ट्रेन्डखौबो आरो उनाव साइडवेसआबो मा बेखौ हमनो हासिगोन नोंसोरो गोसो होनानै जुदि खोनासंदोंबा दानाबा मार्केट स्ट्राक्चार डेट मिन्स ब्रेकआउट एन्ड मा होनदों सेन्स अफ केरेक्टार अके जोङो मा सोलोंगोन BOS ब्रेकआउट अफ स्ट्राक्चार एन्ड सेन्स अफ स्ट्राक्चार बे बिराद इम्पर्टेन्ट बे टपिकआ जाय ट्रेडार खालामो जाय स्केल्पिं खालामो बिसोरनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट बियो अके मार्केट स्ट्राक्चारखौ जाय बुजिनो हाबाय she is the man she is the girl होननाय जाहैबाय माने रांखौ खामायनो हानायाव मास्टार जाहैसिगोन आरो बिसोरो अके दानियाबा जों बेयाव खोन्थानोसै ब्रेक अफ स्ट्राक्चार एन्ड सेन्स अफ केरेक्टारनि सोमोन्दै स' बोरै जों हागोन बुजिनो हागोन when price break or a previous swing high in a uptrend that is a call back मा होनदों break of structure and trend continuous when price break a previous swing low in a downtrend that is a break of structure to the downside आं बेखौ first of all फोरमायग्रोनि okay break of structure नि सोमोन्दै जोङो बेखौहाय जोङो बुजिग्रोनि what is the break of structure how can I identify the break of structure in the chart okay let's go to chartआव फैबाय जों दानाबा बेखौ एक्सप्लेन खालामनि आङो मोजाङैनो okay सापस हमना ला आं बुंदों मा नैबेखौ हमदोलाय सापस हमना ला नैबेखौ मार्केटआ जोंना दिनैहाय नैबेयाव खुलिदों ओके बेयाव खुलिदों डे ओपन दिनै बेयाव खुलिदों डे ओपन मार्केटआ दिनैनि मार्केटआ नैबेयाव खुलिदों ओके दानाबा मा जादों जोङो मा हमनांगौ ब्रेकआउट स्ट्राक्चार ओके जोङो बेनिफ्राय खुलिनाय लोगो लोगो नैबे सापर्ट जाबाय बे सापर्टआनो जाबाय डाउन ट्रेन्डनि ब्रेकआउट माने ब्रेकडाउन सरि बे बांदों बे जाबाय ब्रेकडाउन ओके बे जाबाय ब्रेकडाउन ओके BOS नि ब्रेकडाउन बियो गाहायनि बियो ओके बेखौनो ब्रेकडाउन दानाबा जोंना बे गोजौसिम थांबाय थायोब्ला बे हायार हाइ जालांबाय थागोन हायार ल' एबा लयार हाइखौ जेब्लासिम ब्रेक खालामा अब्लासिम बियो डाउन ट्रेन्डथिं थाङा स' जों मा बुजिनांगोन बेखौ जों बोरै बुजिगोन ब्रेकआउट स्ट्राक्चारखौ अब्ला सापस जोंना मार्केटआ बेयाव खुलिदोंबा गोदान जोंहा हाइ जादों नैबे जोंहा गोदान हाइ जों प्रिभियासखौबो ट्रेड खालामनो हायो नैखौबो ट्रेड खालामनो हायो खिन्थु जों डे हिसाबै जों नायदों ओके स' नैबे हाइ नोंना स' नोंनि मा होनदों वाटार ब्लकआ नैबे सोलिबाय बेयाव दा बे वाटार ब्लक जाबाय बियो ओके बे दायो वाटार ब्लक बेयाव क्रिएट जाबाय ओमफ्राय नोंनि वाटार ब्लकआ नैयाव क्रिएट जाबाय मोनसे मा बेयाव मोनसे मा होनदों BOS जाहैबाय ब्रेकआउट स्ट्राक्चार मिन्स डाउन ट्रेन्डनि थाखाय बेयाव ब्रेकआउट स्ट्राक्चार मा आप ट्रेन्डनि थाखाय ओके ब्रेकआउट स्ट्राक्चार मिन्स डाउननि ब्रेकआउट स्ट्राक्चार बियो आपनि ओके दानाबा नैबेसिम हायार हाइसिम सहैनानै मार्केटआ मा जाबाय गाहाय फारसे ब्रेकडाउन जानो फैबाय ब्रेकडाउन जानो फैनानै बे मार्केटआ गोजौ फारसे थांबाय गोजौ फारसे थांनानै नैबे जोंनि हायारखौ बे मा खालामबाय ब्रेक खालामबाय नैबेखौनो ब्रेकआउट स्ट्राक्चार होनना बुङो बेखौनो BOS होनना बुङो अब्ला बेयाव जों बाय खालामनानै जों प्रफिटेबल ट्रेडार जाहैनो हायो आरोना ओके जों बुजिबाय दायो ब्रेकआउट स्ट्राक्चारनि सोमोन्दै फिसा एमाउन्टै ओके दानाबा ब्रेकडाउन हिसाबै जुदि नोजोर होनानै नायोब्ला फिसा लेभेलाव नोजोर होनानै नायोब्ला आं खोन्थानि सापस हमनानै नैबे गोजौखौ नायदो बेखौ नायदो ओके दानाबा जों ब्रेकआउट स्ट्राक्चार होनानै जों नायोब्ला हायार हाइ बियो हायार हाइ ओके हायार हाइ बियो जाबाय वाटार ब्लक बेयाव जाहैबाय बे हायार हाइ बे वाटार ब्लक बिनिफ्राय मा जागोन जोङो मा बुजिनो लुबैदों जोङो ब्रेकआउट स्ट्राक्चार जोंना ट्रेन्डआ मा सोलिगासिनो बेखौ बुजिनो लुबैदों नङा होमबा मार्केटआ बिनिफ्राय गोग्लैबाय मार्केटआ गोग्लैनाय लोगो लोगोनो मा जोंनि नैबे हाइखौ जोङो सिगांनिखौ जों केपचार खालामबाय जाय मार्केटखौ जाय ब्रेकआउट सिगांग्रो जास्ट मुभमेन्ट बेखौ ब्रेकआउट स्ट्राक्चार हिसाबै ब्रेक खालामदोंमोन दा बिनि उनाव बे मार्केटआ गाहाय फारसे गोग्लैनानै जे हायार ल' बानायबाय हायार ल' बानायनानै जेब्ला गोजौ फारसे हायार हाइखौ ब्रेक खालामनो हायालासिनो हायार ल'खौ ब्रेक खालामबाय नै बेखौनो मा होनदों डाउन ट्रेन्ड एबा ब्रेकआउट स्ट्राक्चार होननानै बुङो डाउन ट्रेन्ड BOS हिसाबै बेखौ जोङो बाहायनो हायो माय डियर फ्रेन्ड्स ओके स' बेनो जाबाय जोङो BOS मार्केट स्ट्राक्चार हिसाबै ब्रेक अफ स्ट्राक्चार हिसाबै जोङो हमनो हाबाय ओके दानिया जों सेन्स अफ केरेक्टार हिसाबै नायनि बेखौ नायनि सेन्स अफ स्ट्राक्चार हिसाबै एखे ब्रेकआउट स्ट्राक्चार आरो मा होनदों सेन्स अफ केरेक्टार हिसाबै जोङो बेखौ बिराद
एखेयैनो जोङो सिमिलारिटी हिसाबै जों सानना लानो हायो when uptrend break its most recent higher low that the first crack a sense of character series. Okay, now let's go to the market and again we will verify to the sense of character. Okay, माने today's sense of character. Let's verify the today's sense of character. Okay, जों दिनैनि sense of character को जोङो बुजिना लानि. Okay, let's break to the sense of character. मा जाबाय थादों? Okay, suppose हमना ला जों मार्केटआ बिनिफ्राय ओपन जादोंमोन नालाय दा बिनिफ्राय ब्रेकआउट स्ट्राइक हिसाबै बेयो गोजौनिफ्राय हायार हाइखौ ब्रेक खालामनानै गोजौ थांगासिनो दङ हायार ल क्रिएट खालामो बिनि उनावहाय मा खालामनो नागिरो हायार हाइखौ मा खालामो ब्रेकआउट खालामो बेयाव नायदो मोनसे स्ट्राक्चारखौ नाय बेवहाय हायार हाइ क्रिएट खालामनानै बेयो मा जाबाय हायार हाइखौ बे ब्रेक खालामनो हायालासिनो हायार ल'खौबो ब्रेक खालामनो हायालासिनो साइडवेजआव थाबाय बियो बेखौनो साइडवेज बिनिफ्राय एगेन बे मा खालामबाय हायार हाइखौ नैबे हायार हाइखौ मा खालामबाय एक्चुअली नैखौबो सेन्स अफ कैरेक्टर होनना बुङो साइडवेज सेन्स अफ कैरेक्टर बिदिबो होननो हायो ओके दा नैबे हायार हाइ दा बे हायार हाइखौ एगेनलि बियो मा खालामबाय सेन्स अफ कैरेक्टर हिसाबै साइडवेजनिफ्राय मा जाबाय बियो ब्रेक खालामनानै होबाय स' ब्रेक खालामनानै गोजौ जेब्ला बे ब्रेकआउट खालामबाय अब्ला बियो जाहैबाय मा सेन्स अफ कैरेक्टर हिसाबै बे ट्रेनाव थांफिनबाय बेयाव साइडवेज गोग्लैना थाथ'दोंमोन मानो होनबा माब्रै बेनिफ्राय जों हायार हाइ क्रिएट खालामबाय फर्म खालामबाय बेनिफ्राय जोङो हायार ल फर्म खालामबाय जों गाहायाव हायार ल'खौ जोङो लयार हाइखौ जोङो मा होनदों ब्रेकआउट खालामनो हादिया माने ब्रेकडाउन खालामनो हादिया बिनिफ्राय जों गोदानै जों मा होनदों हायार हाइखौ जोङो ब्रेकआउट खालामबाय बिनिफ्राय जों फर्म खालामबाय गोदान हायार हाइ स' बिनिफ्राय फैबाय गाहायाव हायार ल फैनानै बेयाव फिसा खिन्थु बेयाव हायार ल क्रिएट खालामनानै जोङो लयार हाइखौ जों बेयाव मा खालामदों जोङो फेक ब्रेकआउट खालामदों बेखौ होनो फेक ब्रेकआउट ओके बेखौ होनो फेक ब्रेकआउट खिन्थु बेनिफ्राय जोङो एगेनलि जोङो हायार ल'खौ जों ब्रेक खालामनानै जों ट्राइ खालामबाय ब्रेक खालामनो हायार हाइखौ ब्रेक खालामनो थांनायाव जों फेल जाबाय फेल जानानै मा जाबाय बेयो मोनसे फर्म क्रिएट खालामबाय मा फिसा नैबे नैबे जायगायावनो साइडवेज फर्म खालामबाय बियो नैबे जाबाय साइडवेज बे साइडवेजखौनो जों मा बुंगोन सेन्स अफ कैरेक्टर होननानैबो जों बुंनानै लानो हागोन फिसा आरोना मेन बाथ्राया जोंना ट्रेन्डखौसो हमनाय नालाय स' ट्रेन्ड हमनाय हिसाबै जों बिनिफ्राय मा जागोन जै बे साइडवेजनिफ्राय जों जे ओंखारबाय माबोरै ओंखारखो नैबे हायार ल'खौ जोङो ब्रेक खालामनाय लोगो लोगोनो जों हायार हाइखौ जों ब्रेक खालामबाय खाथि सहैथारबाय हायार हाइखौ ब्रेक खालामनाय लोगो लोगोनो जि आप ट्रेन्ड हमबाय नैबेखौनो सेन्स अफ कैरेक्टर बेबो जाहैलायबाय जेनेबा बे सेन्स अफ कैरेक्टर बे फिसा खिन्थु बेखौ गिदिर सेन्स अफ कैरेक्टर होनना बुङा बेखौ आपट्रेन्डसो होननानै बुंगोन जों दासिमबो बे फिसा हिसाबैसो बेखौ जों सेन्स अफ कैरेक्टर हिसाबै लागोन खिन्थु बे दासिमबो फुल डे हिसाबैबा बे सेन्स अफ कैरेक्टर दासिमबो गोग्लैयाखै बेयो मायाव गोग्लैदों बेयो आप ट्रेन्डआवनो गोग्लैदों एबार जोङो बेखौ मा खालामनि जोङो सेन्स अफ कैरेक्टर हिसाबै जोङो बुजिना लानि बोरै बुजिना लागोन जोङो एबार नायदो आप ट्रेन्ड थाङै सबसे हायार हाइ फर्म खालामहैबाय बियो सबसे हायार हाइ फर्म खालामनानै बे सबसे पहले मा खालामबाय हायार ल क्रिएट खालामनानै सबसे बियो मा होनदों हायार हाइखौ ब्रेक खालामनो थांनो नागिरबाय बियो हायार हाइखौ ब्रेक खालामनो थांनाय लोगो लोगोनो हायार हाइनि मा खालामबाय हायार ल फर्म खालामनानै हायार ल'नि मा होनदों पिन पइन्ट क्रिएट खालामबाय हायार हाइखौ ब्रेक खालामनो नाथाय थांनो हायासै बिनिफ्राय मा खालामबाय बियो हायार ल'नि जि मोनसे ब्रेकआउट बेखौ बियो ब्रेकआउट खालामबाय बियो ब्रेकडाउन खालामबाय खिन्थु बेयाव जों सेन्स अफ कैरेक्टर हिसाबै जों हमनो हाबाय सेन्स अफ कैरेक्टर जों जाबाय बेवहाय खिन्थु बेयाव मा जाबाय बियो लिटिल बिट बियो आपट्रेन्डआव दङ हिसाबै बियो मा जाबाय मार्केटखौ फुल खालामफिननो नाजाबाय आरो माने आपट्रेन्डआव थानाय हिसाबै बियो मार्केटआ गोजौ फारसे दावखोफिननो नाजाबाय माने भलिउमा मा होनदों बाय प्रेसारा एसे बिनिफ्राय दावखोफिनबाय खिन्थु बियो हायार हाइखौ बियो ब्रेक खालामनो हादिया गोबां मानसिफ्रा नैबे जेराव सेल खालामो ओके बेयाव सेल खालामो आरो नैबेयावबो सेल खालामो बेयाव सेल खालामनानै एसएलखौ बेयाव दोनो ओके गोबां मानसि माने आंबो ओके स' बिनिफ्राय जि गोजौ दावखोनानै नैबेखौ जे ब्रेक खालामगोन नैबेनो जाबाय सेन्स अफ कैरेक्टर मानि सेन्स अफ कैरेक्टर डाउन ट्रेन्डनि सेन्स अफ कैरेक्टर जाहैबाय आरो माने ओके डाउन ट्रेन्डनि सेन्स अफ कैरेक्टर स' जों मोनथिनो मोनबाय
मा होनदों सेन्स अफ केरेक्टार आप ट्रेन्ड एन्ड डाउन ट्रेन्डनि जों खोथाखौ जों मोनथिनो मोनबाय सेन्स अफ केरेक्टारा बोरैहाय सोलियो आरो बोरैहाय जायो बेखौ जों मोनथिनो मोनबाय स' के टेकअवेज लार्न एबा इम्परटेन्ट मा होनदों मा होनदों ब्रेकआउट स्ट्राक्चार कन्टिनिउस एन्ड सेन्स अफ केरेक्टार रिभार्सल एलर्ट माने बे बिराद इम्परटेन्ट बेखौ बुजिनो थाखाय इम्परटेन्ट आरो मार्क स्विंग अन हायर टाइम फ्रेम फर्स्ट कम्बाइन विथ लिक्विडिटी जन फर फ्रिसियन बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बे नैबे बुस्थुखौ एप्लाइ खालामनो होदों आरो नोंथांमोना बेखौ बुजिना ला आरो अके दानिया जोङो मोनथिनो मोनबाय मा ब्रेकआउट स्ट्राक्चारखौबो जों मोनथिनो मोनबाय सेन्स अफ केरेक्टारखौबो जों बुजिनो हाबाय जों दायो थांगोन मा स्मार्ट मानि कनसेप्ट एसएमसि होनना बुङो जायखौ गोबां मानसिफ्रा स्मार्ट मानि कनसेप्ट स' अर्डार ब्लक बेयाव जायो जों बेयाव दानि ब्रेकआउट स्ट्राक्चारावनो जों अर्डार ब्लकनिबो माखासे बाथ्रा रायज्लायबाय सुइं हाई एन्ड सुइं ल' एबा हायार हाई एन्ड हायार ल' बेखौबो जों रायज्लायबाय स' बेफोर एफबिजिनि सोमोन्दैनो थाजोबो लिक्विडिटी मिटिगेशन प्रिमियाम डिसकाउन्ट्स अके व्हाट आ स्मार्ट money does institution cannot buy in one shot माने गोबां गिदिर मानदों क्वान्टिटीखौ खेबसेयैनो बायनो हाया बा खेबसेयैनो मानदों अर्डार खालामनो हाया खेबसेयैनो सेल खालामनो हाया स' बे हिसाबै बिथांमोना बेखौ स्टेप बाय स्टेपै बेखौ मा खालामो अर्डार खालामो बेखौ जोङो बै चार्ट पेटार्नखौ जों बुजिनो रोंनांगोन आरो स' दे हान्ट लिक्विडिटी एन्ड एक्युमुलेट इन अर्डार ब्लक लिभ देयर फेयार भेलु गेप बिहाइन्ड देन मा होनदों मिटिगेट अल जोन्स रिडिं देयर फुटप्रिन्ट इट्स व्हाट एसएमसि इज एबाउट जों बे बिसोरनि गालांनाय फुटप्रिन्टनि दारै जोङो माखासे बुस्थुफोरखौ जों मोनथिनो मोनो अर्डार ब्लक ब्रेकार ब्लक आरो फेयार भेलु गेप लिक्विडिटी इन्वेस्टमेन्ट प्रिमियाम डिसकाउन्ट मार्केट मेकार्स मडेल्स बेफोरनि सोमोन्दै जोङो एक्युमुलेसन मेनिपुलेसन डिस्ट्रिबिउसन बे हिसाबै जों बेफोरखौ जोङो कर कनसेप्ट हिसाबै स्मार्ट मानिया मावो आरो बेजों जोङो सोलोंनानै बेखौ जों सोलोंनानै लानो हायोब्ला जोंहा जायो जों सापज हमना ला अर्डार ब्लकनि सोमोन्दैखौ जोङो मोनफ्रोमबो सापर्ट एन्ड रेजिस्टेन्स हिसाबै जों खामानि होनायखौ जों नुनो मोनो सापज आं एग्जाम्पल होनानै नोंथांमोननिसिम फोरमायनि अके ओके जोङो फार्स्ट अफ अल अर्डार ब्लकखौ जोङो बेवहाय फोरमायनि अर्डार ब्लकआ बोरै अर्डार ब्लकआ बेयाव सापर्ट एन्ड रेजिस्टेन्स सोलिदों नैबे जाबाय अर्डार ब्लक फर्म जाबाय बियो ओके बेसेबां टाइम फ्रेमनि अर्डार ब्लक जागोन बियो 5 मिनिट्सनि अर्डार ब्लक बियो ओके 1 मिनिटनिबा नैबे जाहैबाय ओके 1 मिनिटनिबा बे अर्डार ब्लक जाहैबाय बे 5 मिनिटनि अर्डार ब्लक बे 1 मिनिटनि अर्डार ब्लक आरो नैबे मा जाबाय अर्डार ब्लक मानि अर्डार ब्लक बिलाय सेलिंनि अर्डार ब्लक 1 मिनिटनि अर्डार ब्लक ओमफ्राय नैबे मानि 5 मिनिट्सनि अर्डार ब्लक मानि बियो सेलिंनि ओके स' बेबायदि अर्डार ब्लकआ फर्म जायो ओके अर्डार ब्लक जेब्ला नों हमनो हाबाय अब्ला नोङो मा जाबाय ट्रेडिंआव नों मास्टार जानो हाबाय स' एसएमसि हिसाबै नों ट्रेड खालामनोबा एसएमसि हिसाबै नोङो मा खालामनो मा होनदों ट्रेडखौ नों ट्रेड एन्ट्रि खालामनो लुबैदोंब्ला बेखौ नोंथांमोननि सायाव फोरमायनो आङो सापज हमना ला एसएमसिया बाय साइडजों थांनो लुबैदों बिथांमोना बेयावहाय मा खालामबाय सरि मार्केटआ बेयाव फैबाय गोग्लैबाय बिथांमोना बेखौ बेयावहाय बाय खालामबाय ओके आरो बिनि गेजेराव मा खालामबाय मार्केटआ एसे गोलैलायबाय बेयाव एसे आरो बाय खालामबावबाय गोग्लैनो नागिरदों मार्केटआ थांगौमोन नाथाय मा खालामबाय एसएमसि कनसेप्ट हिसाबै मार्केटआ बिथांमोनहा बेखौ अर्डारखौ बेवहाय मा खालामबाय बाय खालामबाय आरो बिनि गेजेराव मा खालामबाय नैयावबो गोग्लैनो नागिरदोंमोन आरो बेयाव एसे बेवहाय आरो मा खालामबाय एन्ट्रि खालामबावबाय अर्डारखौ खेबथाम बिथांमोना अर्डारखौ एन्ट्रि खालामबाय दानाबा जों बोरै बुजिगोन दायो जों ट्रेड खालामनांसिगौ जों एन्ट्रि खालामसै जोंबो दानाबा जों मा होनदों रिटेलार हिसाबै जों पाब्लिक हिसाबै जों बोरै एन्ट्रि खालामनो दानाबा बेखौ बेस्ट लजिक नैबेखौ होनो बुङो मा एफबिजि फेयार भेलु गेप ओके स' नैबे ट्रेड जों खालामनो हागोन आरो माने डेट मिन्स नैबे जोंनि थाखाय एसेला नैबे जाहैगोन आरो माने ओके गोबां बायदिसिना लिरद्रायबोलै ओके स' बेयाव मा होनदों इन्स्टिट्युसन एबा गिदिर ट्रेडारफ्रा बेयाव एन्ट्रि खालामबाय नैबे जाबाय फेयार भेलु गेप एफबिजि जों मा खालामबाय नैबे जे एन्ट्रि खालामनाय जों बेयावनो जोङो स्टार हमनो हाबाय आरो एफबिजि फेयार भेलु गेप नैबे गेपखौ जों हमनो हाबाय
नैबे सापर्टनि थानाय बेयावनो जों बुजिनो हाबाय जे मार्केटआ एबारनिफ्राय बेयाव गोजौ थांगोन स' जों बेयावहाय एन्ट्रि खालामनो हाबाय बा नैबेयाव एन्ट्रि खालामनो हाबाय अके एन्ट्रि खालामनानै जों एसएल खौ बेयाव दोनबाय बेयाव दोननानै बुम स' एफपिजि हिसाबै जों बेखौ हमनो हाबाय अके दानियाबा जोङो ब्रेकार ब्लक हिसाबै जों बोरै हमनो हागोन ब्रेकार ब्लक हिसाबै जों हमनोब्ला जों थांनि बेवहाय आं खोन्थानि र' साप'ज हमना ला नैबेयाव अर्डार ब्लक क्रिएट जादोंमोन मानि अर्डार ब्लक 1 मिनिटनि मानि बाय अर्डार ब्लक बाय साइडनि अर्डार ब्लक जादों अके बायनि दानाबा बे बाय जानानै थांबाय गोजौआव हायार हाइ जाहैबाय हायार हाइनिफ्राय बे मार्केटआ मा जाबाय रेजिस्टेन्सनि खाथियाव दंहैयो आरो बिनि गेजेराव मा ट्रेड खालामदों बियो अफरसे बियो मा होनदों शुटिं स्टार खालामदों लोगोसे एसएल खौ बेयाव दोनजोबबाय मानसिफ्रा ट्रेडखौ बेयाव ट्राइ खालामबाय डेट मिन्स नैबेयाव मा जाबाय जेब्लासिम बे दानो फर्म जाथ'वा बियो माब्ला फर्म जागोन मिथिगौ जेब्ला नैबे बाय ग्रिननि वाटार ब्लकखौ जेब्ला बाय फैनानै रिटेस्ट खालामनानै आरोबाव रिटेस्ट खालामफिननानै आरोबाव रिटेस्ट सेलिं प्रेसार जानानै बेखौ ब्रेक खालामबाय अब्ला नैबेयावहाय मा जाबाय सेलिंनि अर्डार ब्लक क्रिएट जाबाय बेवहाय सेलिंनि अर्डार ब्लक क्रिएट जाबाय स' नैबे ब्रेक खालामनायखौ मा होनो बे ब्रेक खालामनायखौ ब्रेकार ब्लक होनना बुङो FLOB फ्लिप इन रुल होनना बुंबाय आरो फेयार भेलुखौबो जों खोन्थाखाबाय इमबेलेन्स टु बि फिल लिकुइडिटिखौ नोंथां मिथियाव खोन्थानां अके लिकुइडिटि स' स्मार्ट मानि कनसेप्टआवनो बेयावनो साप'ज बेबायदि जादोंब्ला होमबाथाय जाबाय आरो अके नाय लिकुइडिटि स' बेवहाय मा फुरा मा दङ मा दं स्मार्ट मानि कनसेप्ट फार्स्टआव अर्डारखौ होबाय नैबे जराव गोजौ थांबाय खेबसेनो अर्डारखौ बायनो हायासै बिसोरो उनावहाय मा खालामबाय गाहायाव गोग्लैबाय बिसोरखौ एसएल हान खालामनो नागिरबाय अके मानसिफ्रा गिनानै बेयाव एग्जिटबो जाबाय खिन्थु एसएल हिट जायासै आरोबाव बेयाव अर्डार होबाय गोजौआव थांबावबाय थांनानै मार्केटआ मा खालामबाय नैबेनि मोननैखौबो मा होनदों हान खालामबाय लिकुइडिटि हान खालामबाय अके लिकुइडिटि हान खालामबाय दा नैबे मार्केटआ बिनिफ्राय खेबसेनो बुम होलांबाय स' लिकुइडिटि हान खालामबाय स' फुल लिकुइडिटि लाना थांबाय मा होनदों स्मार्ट ट्रेडार एबा बिग ट्रेडारफ्रा नोंखौथ' लांफाना प्रफिटआव खालामनानै थांफानो हायाना स' बेनिखायनो नोंनि एसएलखौ जानानै बे हारसिंनो ब्लट स' बे खेलाखौनो बुजिनांगौ फुरा एसएमसिनि रुल्स आरो बियो एसएमसिनि अके लिकुइडिटि हान स' बेनो जाबाय लिकुइडिटि स्टप लस क्लास्टार एबभ हाई एन्ड ल' अके स' बे जाबाय आरो स' जों रिटेल नायनांगौ लाइन स्मार्ट मानि सी लिकुइडिटि एभरि एलग' हान्स इउर स्टप लस ट्रेड फ्रम डिसकाउन्ट जन अनलि इन आप ट्रेन्ड स' जों मोनथिबाय स्मार्ट मानि कनसेप्टनि सोमोन्दै आरो गोबां बियन्ड देस गोबां दंबावो बिनि मा होनदोंमोनलाय एसएमसिनि रुल्सआ गोबां मोजां मेथड दंबावो एसएमसिया स' बेयो दिनै बेवहाय नों एसएमसिनि सोमोन्दै अर्डार ब्लक एफभिजि लिकुइडिटि ओमफ्राय मिटिगेसन प्रिमियाम डिसकाउन्टनि सोमोन्दै जों एसेबाबो जों बेवहाय हमनो हाबाय जों नेक्स्ट जोङो भलिउमखौ मोनथिबावनि भलिउमा जोंनि थाखाय बिराद इम्परटेन्ट उइदाउट भलिउम जों ट्रेड खालामनो हाया जों भलिउमखौ जोङो कनफार्म खालामथारनांगोन भलिउमखौ जों कनफार्म खालामबासो जों थांनो हागोन स' जों मा बुजिगोन भलिउम गैयिना गैया स' जों माया फोरमायो भलिउमा दंना गैया जोंखौ भलिउम दंना गैया बेखौ जोंखौ खोन्थागोन नैबे गाहायाव थानाय नुनाया नायदो नैबे जेरावहाय नुगोन ना ग्रिन जोङो भलिउमखौ जों बेयावनो सिनायो आरो मा भलिउम माबायदि भलिउम जादों माबायदि भलिउम जायाखै नाय बे जेराव एसे भलिउम जादों नाथाय नैबेयाव बिराद हाइलि भलिउम जादों मार्केटआ बेनिफ्राय गोजौआव थांबाय गासिबो नैबेखौ ब्रेकआउट खालामजोबनानै नैबे भलिउमा सबसे हाइ गोजौआव थांदों खिन्थु अब्लाबो नैबेखौ गोजौखौ ब्रेकआउट खालामाखै अब्लाबो भलिउमा ब्रेकआउट खालामदों स' बे हिसाबै जों भलिउमखौ नैबेयाव सिनायो जोङो ओमफ्राय बेयाव भलिउमखौ जों नुबाय अब्ला बे एसएलखौबो हिट खालामबाय लिकुइडिटि हान खालामबाय आरो बिनि गेजेराव नैबेखौ नायोब्ला एफबिसि फर्म खालामबाय स' नैबेयो जोंनि थाखाय बेस्ट एन्ट्रि प्लेस आरो बेयो बे जोंनि थाखाय बेस्ट एन्ट्रि प्लेस अके
स' भलियाम हिसाबै जों बेखौबो मिथिबावबाय भलियामखौ नायनांगौ जोङो आरो केन्डेल गिदिर नैबेखौ नायदो भलियाम अके स' बेबायदि आरोना सापस हमना ला जोङो सेलिं हिसाबै जों जुदि नायदोबा भलियामखौ नैबेयाव नायदो नैबेयाव गोबां गिदिर जोंनो मा खालामबाय सेलिं खालामबाय नैबेयाव नायदो नैबे जेराव मार्केटआ बिराद गिदिर सेल खालामबाय मा होनदों एसएमसि हिसाबै जों मेथडै जों नोजोर होना नायोब्ला बेयाव बिराद गिदिरै सेल खालामबाय सेल खालामनानै मानसिफोरनि लिक्विडिटिखौ बेयाव जाबाय हान खालामबाय सेल खालामबाय खिन्थु मानसिफ्रा बेयाव सेल खालामनानै मा खालामबाय स्मार्ट ट्रेडार बिग ट्रेडारा बैसिनि एसएलखौ हान खालामबाय आरोबाव नैबेयाव मा खालामबाय बिराद गिदिरै बिथांमोनहा सेल खालामबावबाय नायदो बेवहाय अलरेडि बिराद गिदिर एमाउन्टनि सेल खालामखादोंमोन नैबेयावहाय बायबो जानो बिराद गिदिर नाजादों खिन्थु नैबेयाव खेबसेनो आरोबाव गिदिरै सेल खालामबावबाय गिदिर एमाउन्टजों अके मायाव खालामखो नैबे जेराव खालामबावबाय आरो बिनि उनावहाय जों मा मोननो मोनखो शुटिं स्टार जों मोननो मोनबावबाय आरो बिनि उनाव जों रेजिस्टेन्स खाथियाव जों मोनहैबाय रेजिस्टेन्स खाथियाव जों मोननाय लोगो लोगोनो जोंनि सेलिं प्रेसारा हायर हाई एन्ड हायर ल' हिसाबै जों बेखौहाय चेन्ज अफ केरेक्टार हिसाबै जों बेखौहाय ब्रेक खालामनायखौ नुनो मोनबाय स' बिनिखायनो जोङो बेवहाय ट्रेडखौ जों सेल फारसे जोङो लांनो हायो आरो बेयाव नैबे जेराव एन्ट्रिया अके स' जों एसएमसिनि मा होनदों भलियाम हिसाबै जोङो ट्रेडखौबो जों मिथिनो मोनबाय एसएमसिखौबो मिथिबाय भलियामखौबो जोङो एसे बेयाव हमनो हाबाय भलियाम टेल्स दा ट्रुथ भलियामासो जोंनो अरिजिनेल ट्रेडिंनि सोमोन्दै प्राइस केन लाई बाट भलियाम रेयरलि डास अके प्राइसआ जोंखौ थगायनो हागौ नाथाय भलियामा जोंखौ थगाया ए ब्रेकआउट उइदाउट भलियाम इज ए ट्रेप मा होनदों ब्रेकआउट खालामदों नाथाय भलियाम गैया बे ट्रेप जानो हागौ स' बेनिखायनो भलियामखौ जोंनो नांथारगौ ए रिभार्सेल अन क्लाइमेक्स भलियाम इज अपेन रियेल लार्न टु स्पट बाइंग क्लाइमेक्स बिएस सेलिं क्लाइमेक्स बेखौ बाय एन्ड सेलनि भलियामखौ आइडेन्टिफाइ खालामनो सोलों अब्लानो इउ विल बी ग्रेट भलियाम स्प्लिट एनालाइज BSA compare the split range of the candle against the its volume against बेयो बिराद इम्पर्टेन्ट बाय माने मार्केटनि जि डासबर्डआव थायो डिफारेन्सर बाइंग एन्ड सेलिंनि डिफारेन्सर बिनि जि बिट जायो बिनि स्प्लिट बेखौ मोजां आइडेन्टिफाइ खालाम आरो बे आइडेन्टिफाइखौ नोङो नोजोर हो बेखौ जेब्ला नों आइडेन्टिफाइ खालामनो हाबाय हाई भलियाम प्लास वाइड स्प्लिट एन्ड क्लोज टप इज इक्वल टु प्रोफेशनेल बाइंग मीन्स बेखौ नों जेब्ला हमनो हाबाय मोजाङैनो अब्ला नों मा जाहैबाय नोङो एन्ट्रि खालामनायाव नोंहा उसुबिदा जाला आरो जों मा मोनथिनांगोन भलियाम जों बुजिनांगोन ट्रेड खालामनोब्ला जों बुजिनांगोन अर्डार ब्लक एफबिजि लिक्विडिटी ओमफ्राय बिनि मिटिगेशन प्रिमियाम डिसकाउन्ट जों मार्केटनि स्ट्राक्चार जों बुजिनांगोन ब्रेकआउट स्ट्राक्चार चेन्ज अफ क्रेडिट स्ट्राक्चार जों बिनि गेजेराव जों बुजिनांगोन केन्डेलस्टिक्सनि पेटार्न जे मा केन्डेलस्टिक्सआ मा फोरमायदों बेखौबो जों बुजिनांगोन अके जों मोनथिबाय भलियामखौबो अके भलियाम Prestigious price, no supply, no demand bar are gold. Institutional volume show up as a spike. So बे बाथ्राखौ नोजोर होनांगोन आरो order flowखौबो नोंथांमोना बुजिनांगोन डेल्टा फुटप्रिन्ट डियम एग्रेसिभ अर्डार एक्चुअली अर्डार फ्ल'आ गिदिर ट्रेडारफोरनि थाखाय अर्डार फ्ल' स' हु इज एग्रेसिभ बायार अर सेलार फुटप्रिन्ट जाय मानसिफ्रा गिदिर ट्रेडारफ्रा बिथांमोना बाय एन्ड सेल लोगो लोगोनो बाय एन्ड सेल खालामनानै बिथांमोना एग्रेसिभलि माने मा होनदोंमोनलाय अट'मेटिकलि स्टाइलै बिथांमोना ट्रेड खालामो बिथांमोना बै अर्डार फ्ल' स्टाइलै बिथांमोना ट्रेडखौ खालामलाङो फुटप्रिन्ट स्प्लिट इज कैंडल इनटू बिड एंड आस्क सेल डेल्टा बाय वॉल्यूम सेल वॉल्यूम पॉजिटिव डेल्टा विथ प्राइस स्टाइलिंग एब्जर्वेशन अलार्म बेल ओके DOM deformation of market आं दहाय बुंदोंमोन डिफारेन्सर अफ मार्केट बाय एन्ड सेल बिड एन्ड स्प्लिटखौ जों बेयाव हमनो हायो बुजिनो हायो अके स' बेखौ नोंथांमोना नोजोर होबानो बुजिगोन बे एसेबां एक्सप्लेनेसन खालामनांगौनि गोनांथि गैया स' जों नेक्स्ट थांगोन जों इन्डिकेटर्स जोंहा गोबां इन्डिकेटर्स दङ अलरेडि जोङो माने ब्रकार एप्सआव थाङोब्ला जों गोबां इन्डिकेटर्स मोनो बे इन्डिकेटर्सआ मा EMA मोनो जोङो BWF मोनो जों RSI मोनो जोङो MACD मोनो जोङो ओमफ्राय बिनि गेजेराव ATR मोनो जोङो बलिंगार बेन्च मोनो जोङो ADX मोनो जोङो स' बे जाबाय इन्डिकेटर बिराद एसेन्शियेल 5 बिराद इम्पर्टेन्ट आरो बियो इन्डिकेटर लेग प्राइस यूज मेक्स टू इन्डिकेटर टुगेदार बाट बे ट्रेडनि थाखायल' बे कनफार्मेशन नङा ट्रेड खालामनो थाखाय आरो बिनि गेजेराव every single is just confirm that trend not for entry and execute the
माने order okay so बे confirmation होआ just trend खौल' confirmation होयो किन्तु नोंखौ बे indicator नि दारै नोंहा order flow volume smart money concept market structure okay trend structure support and resistance candlesticks pattern जोंसो जोङो execute खालामो market खौ not the not the indicators so जोङो indicator नि सोमोन्दै मिथिबाय बेखौ already नोंथांमोना मायाव थांबानो मिथिगोन जेब्ला नोङो माबायाव थांगोन मोनसे ब्रकारनि एप्सआव थांगोन नोङो अब्ला थाङोब्ला नैबेयाव FX नै मिथिनो मोनो बे indicator दं मेरला indicator दं साप'ज हमना ला आंहा बेयाव search खालामबाय RSI अब्ला नैलाय RSI मोनफैबाय जोङो RSI plus 12 RSI Pro औ आरो बिनि गेजेराव RSI TCB नों माखौ नायनो लुबैदों MACD अब्ला साप'ज हमना ला नों MACD अब्ला नैबे MACD खौ सेरबाय आङो टाइप खालामबायलाय मुभिं एभारेज कन्भर्सेल MACD बेखौ मोनफैबाय नङा होमबा स' जोंनाव गोबां lots of जोंनाव मा दंबावो साप'ज हमना ला नों नायनो लुबैदों BWF अके स' नों BWF खौबो नायनो लुबैदोंबा बेयाव थांबावदो होमबा बेयाव BWAF नैलाय BWF भलिउम वेट एभारेज प्राइस बेखौ जों मोननो हाबाय बेखौ नायनो हाबाय बेखौ एप्लाइ खालामनो हाबाय साप'ज नों आं एप्लाइ खालामनो लुबैदोंलायनो अब्ला एप्लाइ खालामबाय ओके एप्लाइ खालामनाय लोगो लोगो आंनाव बेयाव साप'ज आंनाव जाखांफैबाय नङा होमबा नैलाय BWF आ जाखांफैबाय नोंनाव ओके BWF नि चार्टआ जाखांफैबाय ओके स' आं बेखौ डिलिट खालामनाय लोगो लोगोनो बे डिलिट गोमोरबाय ओके होमबा स' बेबायदि इन्डिकेटर्स दङ ओके बे इन्डिकेटर्सआ नोंखौ ट्रेन्डखौ आइडेन्टिफाइ खालामनो होयो आरो ओके दा बुजिबाय जोङो माखौ बुजिखो जोङो इन्डिकेटर्सआ जोङो इम्पर्टेन्ट 5 हिसाबै जोङो EMA RSI MACD BWAP आरो ATR जों बेखौ बुजिनो हाबाय इम्पर्टेन्टलि BWAP आबो बिराद इम्पर्टेन्स ओके EMA आबो बिराद मोजां इम्पर्टेन्स बाहायनो रोङोब्ला ओके स' price indicators always divergence is high probability ATR for stop beats fixed percent stop loss ATR आ जोंखौ stop loss होनो थाखाय एन्ट्रि होनो थाखाय बिराद जोंखौ सापर्ट होयो आरो थ' जों मोनथिबाय दिनैहाय मा मोनथिगो जोङो indicators मोनथिबाय water flow मोनथिबाय भलिउम मोनथिबाय स्मार्ट मानि कनसेप्ट मोनथिबाय जों मार्केटिं स्ट्राक्चार मोनथिबाय जोङो ट्रेन्ड स्ट्राक्चार जोङो सपोर्ट रेजिस्टेंस मोनथिबाय एभरी कैंडलस्टिक्स पैटर्न मोनथिबाय कैंडलस्टिक्स बेसिस मोनथिबाय इंटरनेशनल गोल्ड मोनथिबाय गोल्ड ट्रेडिंग मोनथिबाय इंडियन ब्रोकर मोनथिबाय बोरै एकाउंट को खुलियो इंडियन ब्रोकराव सपोज जोंना डन एप्स जोंना मा दङ नङा होमबा जेरोदा दङ एंजेल वन दं ग्रो दङ आपस्टक्स दङ बेयाव खुलियोबाबो मोजां बेखौ मोनथिबाय ट्रेडिं बेस इनभेस्टिं मोनथिबाय मार्केट पार्टिसिपेंट्स मोनथिबाय बे पार्ट 2 आव ओके पार्ट 1 आव बिनि गोजौनिखौ जोङो मोनथिजोबबाय स' गाइस थैंक यू सो मच जोङो पार्ट 2 क्रिएट खालामबाय गाबोन जों गाबोनहाय जोङो माखासे जों सोलोंगोन जों गाबोनहाय जोङो ऑप्शन ट्रेडिंखौ जों बुजिना लागोन ऑप्शन ट्रेडिं इंडियन मार्केटआव स' ऑप्शन ट्रेडिंआ मा स' जों बेखौ गाबोनहाय जों मोनथिनो मोनगोन स' गाबोनहाय जों बेखौ स्टाडि खालामगोन जों 21 चैप्टाराव एबा इंडिकेटर बेवहाय जों दिनैनि मा होनदोंलाय स्टाडि खालामनाय जोङो लार्निं खालामनायखौ जों बेयाव दिनैनि दिनाव दोनगोन गोबां जोङो बुजिनो हाबाय बेयाव नायबानो जाबाय जों बेखौ नायदो मार्केट रेगुलेटर बुजिबाय NSE नेशनल स्टक्स एक्सचेंज बुजिबाय बम्बे स्टक एक्सचेंज बुजिबाय मार्केट पार्टिसिपेंट्स बुजिबाय ट्रेडिं बेस इनभेस्टिं बुजिबाय डिमान्ड अकाउंट इंडियन ब्रोकर okay we learn lots of things gold trading domestic बुजिबाय जोङो बोरै खालामो इम्पोर्टेन्टलि मा बुजिनो गोनां इंटरनेशनल गोल्ड जों बेखौ बुजिबाय आरो कैंडलस्टिक्स पैटर्न हिसाबै जों बुजिबाय माने कैंडला मा फोरमायो माब्रै मोनबेसे मा होनो पार्ट थायो बेयाव बडियाव थायो ओपन माने क्लोज हाई एंड लो आरो बेनि उनाव मोनथाम जोङो 16 प्लस पैटर्न जों बेवहाय जोङो कैंडलस्टिक्स पैटर्नखौ जों बुजिबाय सपोर्ट एंड रेजिस्टेंस हिसाबै जों बेखौ बुजिबाय ट्रेंड स्ट्राक्चारखौबो जों बुजिबाय जों चैप्टार 16 आवहाय जों ट्रेंड स्ट्राक्चार बुजिबाय चैप्टार 17 आव जोङो बुजिबाय मार्केट स्ट्राक्चार ब्रेकआउट स्ट्राक्चार एंड सेंस ऑफ कैरेक्टर बेखौ जों बुजिबाय जोङो चैप्टार 18 आव जों स्मार्ट मानी कन्सेप्टखौ बुजिबाय बेवहाय ऑर्डर ब्लक एफबीसी लिक्विडिटी मिटिगेशन प्रीमियम डिस्काउंट बेखौ जों बुजिबाय बिराद इम्पोर्टेंट आरो चैप्टार 19 आव जों बुजिबाय कन्फर्मिंग मूव विथ वॉल्यूम बेखौबो जों बुजिबाय चैप्टार 20 आव जोङो ऑर्डर फ्लो बे मा बेखौ जों बुजिबाय ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो
एडभान्सलि जोङो इन्डिकेटराव सफैबाय एडभान्स जों दा एडभान्स सोलिगासिनो दङ एडभान्स इन्डिकेटर हिसाबै जोङो EMA RSI MACD BWP ATR जों बेखौ हमनो हाबाय जों नेक्स्ट सोलोंगोन फ्यूचर ऑप्शन सेन्स एंड फ्यूचर मार्केट रिस्क मैनेजमेंट एंड ट्रेडिंग साइकोलॉजी ट्रेडिंग प्लान लाइव ट्रेडिंग एग्जाम्पल आरो रियल केस स्टाडीज ट्रेडिंग ग्रोसरी एंड प्रैक्टिस एक्सरसाइज जों बेखौहाय खालामगोन नेक्स्ट पार्ट 2 आव जों पार्ट 2 आव बेखौ जों कमप्लिटलि जों बेखौ फोजोबगोन सो बेयाव देखायनो आं ससे कैंडलस्टिक्स पैटर्न हिसाबै बाय एंड सेल बेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन कैंडलस्टिक्सआ माखौ आइडेंटिफाई खालामना बेखौ गोसोआव लाखिनो गोनां जायो सो एवरीवन आई हैव क्रिएटेड वन ऑफ द बेस्ट इंडिकेटर्स इन द वर्ल्ड आं बे इंडिकेटर्सखौ क्रिएट खालामदों आरो बेखौ नोंथांमोना सब्सक्राइब खालामनानै लानो हागोन बे इंडिकेटरनि नामखौ आङो दोनदों मास्टार 3515 1 आवर बे इंडिकेटरनि नामा आरो बेखौहाय सब्सक्राइब खालामनानै नोंथांमोना लानो हागोन आरो बे इंडिकेटरानो जाबाय नैबे बाय एंड सेल जि अटोमेटिकलि बेखौ फोरमायो नैबे बाय मार्केटआ बुम सेल मार्केटआ डाउनाव फैबाय ओके बाय मार्केटआ गोजौ सेल डट गाहायाव फैबाय सो बेबायदि हिसाबै बे आंनि इंडिकेटरा गोबां मोजां सापर्ट होयो आरो बेखौ नोंथांमोना मा होनदों कमेन्ट खालाम माबानानै डिसक्रिप्शनाव थांनानै नायनानै बेखौहाय लानो हागोन आरो आङो बेखौहाय डिसक्रिप्शनाव देखायना होनि बेखौ नायबानो जाबाय आरो बेखौ नोंथांमोननि सायाव कमेन्ट सेक्शनावबो खालामनानै खोन्थानानै होनानै होनि नोंथांमोना दहायनो होनांगौमोन आं बे कमेन्ट सेक्शनाव ओके बे पेस्ट खालामनानै बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनानै बे आं क्रिएट खालामनाय इंडिकेटरखौ नोंथांमोना नायनो हागोन आरो सब्सक्राइब खालामना लानो हागोन रेजिस्टार खालामनानै ओके बे कार्डजोंसो जायो दे स' नोंथांमोना पार मान्थ हिसाबै बेखौ इउज खालामनो हागोन जुदि नोंथांनाव एकाउन्ट दं अब्लासो बेखौ लाबानो जाबाय ओके एवरीवन थैंक यू सो मच फर लाइक खालामनायनि थाखाय लाइभआव थाफानायनि थाखाय इन्डियान ब्रकारनि सोमोन्दै आं खोन्थाखाबाय अलरेडि जे नोंथांमोना डनआव जुदि खुलिनो लुबैदोंबा एकाउन्टखौ अब्ला क्लिक खालामदो डनखौ आरो जेर'दायाव खुलिनो लुबैदोंब्ला जेर'दाखौ सार्च खालामना क्लिक खालामदो आरो अपेन खालामदो एकाउन्टखौ फन नाम्बार होनानै आरो एन्जेल वानआव खुलिनो लुबैदोंबा एन्जेल वानखौ क्लिक खालामदो बास गोसोबायदि ट्रेडखौ खालामदो बास थैंक यू सो मच गाइस भिडिअखौ नायनो थाखाय गाबोन जों नेक्स्ट चैप्टार खुलिगोन